मुस्रा थिखोना दोन बेखौ खोमसिसो नुदोंहाय गोजांदोंहाय मिनिनोसो ओंखारगोरबाय आङो दे आरो फैबाव आरो कमेन्ट फैबाव जेडि क्रिटार्स हे आब' मा खालामदों दंहाय नै ओरैनो जिरायलाबायनानैसो फैलायबाय नै आंहा नोंसोरजों खावब्ला नुजाफैलायबाय बिग्राय मोसाहारि हेलौ मादै मा खबर जावैसो सानसोरां गयारि हाय हेलौ सानसोरां मा खबर हारिमु ब्लग हाय सिस हेलौ हारिमु मा खबर ओंखामफोर जाबाय नामा हारिमु आं नोंजों मैया फ्रेन्ड जाहरदोंमोन ना बड' फानि सर्ट हाय हेलौ अबेनि बिस्माबि ब्लग अबेनि आब' लाइक होबाय दे आङो माबानि उदालगुरिनि आगै थेंक इउ हो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आरो साबसक्राइब खालामना हो खालामाखैबा दुर्जदन ब्रह्म मा ओंख्रि ब्रा ओंख्रिया माबासो मा होनो बान्दा नङा मा होनोमोनलाय अल कफि ओमफ्राय दाउ बयलारसोमोन दुर्जदन नोंस्रा मा ओंख्रि रिजुस मसाहारि गुड इभिनिं आब' मा खालामदों दङ रिजुस मा होनो बिदिनो लाइभआव फैबाय दसे ओरैनो थास्लायस्लाय बिरदाव एक्स वाइ जेड हेलौ आब' हाय बिरदाव एक्स वाइ जेड मा खबर गोजोननाय थाबाय दे नोंसोर फैनायखाय आं बिराद मोजां मोनदों इयालं ब्रह्म हाय ओंखाम जाबाय ना ओंखाम जाबाय औ जाबाय इयालं मा खबर नोंहालाय जाबाय नामा इयालं आं नोंखौ दहाय साबसक्राइब खालामबाय नोंनि चेनेलखौ दिनैसो नुदों आङो बिग्राय मोसाहारि बरिया मादै जिरख'नाय खमला खावलाय थेंक इउ स' माच बिदि होनबा गोजोननाय मोनलायथारो आं हारिमु ब्लग मनिटाइज जाबाय आब' फैसा मोनगोन ना मोना मनिटाइज जाबाय आब' माने नोंना जादोंना आंनिखौ सोंदों आं बुजियासै जेनेबा मनिटाइस जाबाथ' फैसा मोनसिगोन बारा बावला र' भिडिअ सोबाय थानांगोन बेफोर भिउसनि सायावसो सोनारो आरो आगै आंनाथ' जाबायमोन जानायालाय नाथाय आं ब्लगखौनो बानायनो मोनथ्राखै दासान्दि सोलाबाखैबो ना ओमफ्राय मा होनो आं ब्लग बानायनो सोलाबथाराबा लाइभआव फैयो आरो सम सम बायोबोहाय ब्लग बानायबाय थानो मालाबा समाव बड'फानि सर्ट अलसिया फैद' जिगाबाव उन्दुसै हाइस अलसिया नोंखौ लिंहरदों नै बड'फानिया अयार बर' जों हाय हेलौ उयार बर' मा खबर हिमन बसुमतारी हेल' आब' हाय आगै मा खबर दिनैसो फैथारबाय माथो हिमना फैनांगौब्रा बिदिनो आं बिराद मोजां मोनो आरो नोङो आंजों सापर्ट दंखायो आरो आंबो नोंखौ सापर्ट खालामखानाय दंखायो गोबाव जाथारबायमोन नों फैयिया दुर्जदन ब्रह्म हांसो आलु सबाय दाउ वाव मासि गोथाव टेस्टि सानसोरां गयारि बाजैया समायनाथार थेंक इउ समायना नङाहाय मा जात जात होनो गावस्रा बिखुंगुर बर' हाय आब' हेलौ बिखुंगुर मा खबर उयार बर' आंहा दासो अनलाइन दे थेंक इउ थाबाय था बिदिनो लाइभआव उयार बर' ओंखाम जाबाय नामा खिन्थाहरदो अननानै बिस्मा बिलग दे आब' सापर्ट खालामनो होदो दहायनि बायदि बिस्मा बि ब्लगखौ सापर्ट खालामदो अननानै आंनि थिननायाव मानिना होदो एसे बिस्मा बि ब्लगखौ बिखुंगुर बर' मा खबर आब' बिराद मोजां खबरा बिखुंगुर आगै
यालं ब्रह्म थेंक इउ सो माच डियार वेलकाम दे नैबे यालं ब्रह्मखौबो सापर्ट खालामदो अननानै लोगोफोर खालामना हो यालं ब्रह्म बेनाबो गोदान चेनेल गावजों गाव सापर्ट होलायनांगौ नङा होमबा हारिमु ब्लग बेसे भिउ फैबा फैसा मोनो आब' मा होनो भिडिअ सोगोरफ्रामबो 1K आ जाथारनांगौ खमसे खम खमावबाबो आरो 1K आ जाथारनांगौ आरो 1K जाबासो $1 1K जाबाय थाबासो $1 ओमफ्राय $1 दे नाजाबाय थाबानो जाबाय भिडिअ आंनाबो भिडिअ सोबाय थाबा जासिगौमोन नाथाय आं सोलाबथाराहाय भिडिअखौनो लाबोनो सोलाबथाराखै बिखुंगुर बर' आब' ओंखाम जाबायना जाबाय आगै जाबाय बिस्मा बिब्लग आदा हिमोन फैदोंना आदा मा खबर हिमोन नै मा खबरनो कार्तिक बाय हाय हेलौ कार्तिक मा खबर ओंखामफोर जाबाय नामा खिन्थाहरदो एसे हिमोन बसुमतारी अके आब' नायना होबानो जाबाय हिमोन बसुमतारी उयार बर' जायाखै दे दाबो जायाखै होनबाथ' ने नोंस्रा जाखांनानै उन्दुला जोब्बाय फेमिलिफ्रा ओमफ्राय आंल' उन्दुवाखै दायो आरेनरान ब्लग्स हाय हेलौ आरेनरान गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालामदो अननानै अनदोब्रा एसे लाइक खालामदो जायफोरा लाइक खालामाखै लाइक खालामनानै गालां बिग्रु ब्लग बानायनो बाबा बोरै जानो आब' बानायबाय था जों नायबाय थागोन ना ब्लगखौनो नै मालाबा समाव बिराद बामारो आं मा कन्टेन्ट लाबोनो जायोना निजोम अफिसियेल हाय सोदोम आब' सना निजोम हियार थेंक इउ हेलौ निजोम मा खबर बोरै दं माबा ओंखामफोर जाबाय नामा माथो सिरिथार ब्लगबो बानायथाराखै निजोम बिखुंगुर बर' मा ओंख्रि जानायमोन आब' अल बेदर ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय गैला प्रमद नार्जारि नाइस थेंक इउ प्रमद नार्जारि थेंक इउ लाइक खालामना होदो कबिता दैमारि हाय आब' सना आं नोंनि लाइभ नायनो खारै सफैबा आं आब' सना सफैबाय थेंक इउ कबिता आगै सना लोखि रानि जिरख'नाय बिपुल कसारि खिफिना होदो खेबसे दे बाजै आं खिफिनो रोङा मा थिनो खिफिनो रोङाहाय आं कबिता दैमारि आइ एम लाइक दा आब' सना थेंक इउ कबिता आगै लोखि सना माइनाव निजोम अफिसियेल $1 मेन्स 75 इण्डिया माबे इण्डियाना रुपि जागोन ना $1 बा बेसेबां जायोथाय जोंनि $1 बा 75 जायो $100 बासो 7,000 मोनगोन आरो सेलारिखौ माबाखौ पेमेन्टखौ हारिमु ब्लग आब'ना मनिटाइज जाबाय नामा हारिमु आंना मनिटाइज जानानै फैबाय नोंसिनि सापर्ट मोननानै ओमफ्राय आं बिनि थाखाय बिराद गोजोनदों आरो बिनिख्रुइ खुसिसिन मा नांबावगौ माने साबसक्राइबारफोरखौबो मोननो थाङाना बिराद खस्थ'यैसो मोनो आरो भिडिअ सोबाय थाबासो मोनो नङा होमबा दे नोंबो भिडिअफोर सोबाय था उयार बर' आंनिखौबो बुंदो साबसक्राइब खालामनो आंबो खालामगोन उयार बर'खौबो साबसक्राइब खालामनानै होदो गाइसमोन आंनि थिननायखौ मानिदो एसे अननानै उयार बर'नि चेनेलखौ बिथांखौबो सापर्ट खालामदो आरो नोंसोरखौबो सापर्ट खालामफिनगोन उयार बर'आबो दे खालामलायदो आरो माथो जानो बर'जों बर' नङा होमबा जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरेनरान ब्लग्स आइ एम रेडि सापर्ट होखानाय थेंक इउ स' माच आरेनरान आं माने नोंखौ खालामाखै साननानै आं थिननाय जादोंमोन आरोना कबिता दैमारि आब' सोदोम सना आंनि गुमैयालाय नोंनि नोंगुमैया है खिहैदोंसो नामाथाय फैबाय दङ बिखुंगुर बर' दे जोंना लोगोफोर सापर्ट खालामदो माथो निउ फैदों दे सापर्ट खालामना होदो बिखुंगुर बर'खौबो बड' जेके हाय हेलौ बड' मा खबर बिस्मा बि ब्लग आब' आं ओंखारथ'नोसै ओंखाम जानि दे जाग्रोदो ओमफ्राय दाहाय फैफिनदो जाखांनानै
उन्दुबा मिथिबाय हायोबा फैफिनदो आरो बिजि नङाबा नङा होमबा बिरदाव XYZ आदा मेहेरनाव कल खालामदो मिनिनोसैलाय आदा मेहेरनाव र' उनाव खालामगोन उयार बर' आंनियाव कमेन्ट हर गासैबो प्रमसन खालामगोन कमिउनिटि टेबआव शेयार खालामगोन उयार बर'नावबो कमेन्ट खालामबानो जाबाय सापर्ट खालामबा ओमफ्राय बेबो कमिउनिटियाव होना होगोन आरो सापर्ट खालामदो अननानै बेखौबो कार्तिक बाय लाइक दान थेंक इउ कार्तिक NB ब्लग बाजैया जोंना फिसा फिसासो दाथ आं खिफिनो रोङा आं खिफिनो रोङालै मा खिफिनाय होनलाबायो नोंलाय जया रानि मा ओंख्रि जाखो गावदां लोगो आंहा बिराद बेस्थ' भिडिअसखौनो नायनो टाइम मिलायथाराखै दे जेबो नङा लोगो हो जेबो नङा लोगो जेबो नङा सोर जयाखौ जया गुवाहाटियाव थांफानोबा जोंजों सानदेआव थांफानोबा ओंखारदो बेरायना फैनोसै 100 गस्ला लायना फैनोसै बाल फेन्सियाव अपसनाव मोनलाबायनायफोरखौ बिग्रायमु फ्रेंक भिडिअ खालाम बोरायखो एबार फ्रेंक भिडिअ माबायदि गोसोआवनो फैया आङो जि फाग्लिखा माबायदि खालामनांगौ गोसोआवनो फैया जेबो आइडिया गैखाया फाग्लिसो आंबो कार्तिक आपकेसे हो मोजां थिगानो हारिमु ब्लग पेमेन्ट मोनबाय नामा आब' मोनथ'वाखैलै आङो भिडिअ ब्लग मा होनो ब्लग सोनो हाबाय थाबालाय एसे आवगायसिगौमोनदां सोलाबाबोबा बानायबो मोनलायलाङो आरो भिउसआबो खम जायो गावस्रा बारा नायना होआ आंखौ भिउसखौनो खम खालामना होथारो निजोम अफिसियेल हाय जया सना बिखा बिख्लोजों नै माथो जयाखौ मालाय सना होनलायथारदों निजोमा जया रानि थाब फराय कमेन्टआ औ फरायदों दे फरायगासिनो हास्लाबाहाय लोगो प्रमद नार्जारि हेलौ हाय प्रमद निजोम अफिसियेल आब' डलारा इण्डियायाव आप डाउन जाबाय थायो मार्केटिंआव दे जायो दा उयार बर' निजोम अफिसियेल दासान्दै $1 इण्डिया 81 रुपिस बुरजासो माथो होमबा निरन्जय नार्जारि हाय सिस हेलौ निरन्जय मा खबर मोजां ना आरबिया फैबाय नै दासो इन्टारनेसनेल आरबि इन्टारनेट इउटुबार दासो सफैबाय लोगोसे लाइकबो खालामहरबाय दे थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय नोंसोरबायदि सापर्ट मोनबा आंहा दालागै भिडिअ सोबाय थानो मोनबा पेमेन्टखौ मोनगुलायसिगौमोन आङो जया रानि आयु बोरायना आथिङा मोजाङै हामथाराखै लोगो नङाबा थांजागौमोन है थांफानो हागौमोन माबार फाहामबा गाबोनफोर हामना थागोनदां गाबोनफोर हामना थायोबा देवबाराव ओंखार थांनो जया रानि गुवाहाटिखौनो दिनैसिम नुफेराखै आं है इउटुबा देरबा देनां नुगोन ना आरो नोंनि बोरायखौ लिंबानो जाबाय जोंजों थांफानो हासिगौमोन दा सोलाबोबा हारिमु ब्लग नायो आब' आं दे नायनांगौ बिदिनो सापर्ट खालामलायनांगौ गोसोआ जोबोद गोजोनबाय आं नायो होननायखाय स्वराम ब्लग हाय बिउटिफुल आब' हेलौ स्वराम मा खबर बोरै दङ हेमन बसुमतारी ब्लग्स गोदान भिउवार्स थेंक इउ हिमन सापर्ट खालामदो अननानै गोदानबा अननानै सापर्ट खालामना होथारदो आइ एम मुम्बाइ प्रडाक्सन लाइभ फैनाया वाट्स टाइम काउन्ट जायो ना जायो वाट्स टाइम बारायोथ' लाइभआवबो लाइभ फैनो हायोबा बांसिनसो बारायबावो गोदानै फैदोंब्ला अननानै सापर्ट खालाम आइ एम मुम्बाइ अननानै बिखुंगुर बर' उयार बर' सापर्ट खालामबाय आं बेक खालामबाय उयार बर'खौ नै सापर्ट खालामबाय उयार बर' नोंबो बिखुंगुरखौ सापर्ट खालामना होदो अननानै रदै थांथ'नोसै नै थांबायसो नामा उयार बर'आ दे दा फैफिनदो नों थांथ'वाखैबा बड' जेके आखौ मे सामानि सना थेंक इउ राजु बसुमतारी लाइक थेंक इउ स' माच राजु बसुमतारी
हेमेन बसुमतारी मा जायगा आब'ना जोंना उदालगुरि हेमेन नोंसिना मा जायगा जयारानि मानोबा थांहादों नामा लोगो मानोबा थांगोन ओरैनोसो ट्रेन गाखोलाबायनानै लुबैनानै थांनो नागिरनायसो जोंना दसे बेरायलाबायनानै सानसेनो फैफिननाय सारिथानि ट्रेनजों आइ एम मुम्बाइ प्रडाक्सन लाइभ फैनाया इउटुबाव वाट्स टाइम बेखौ हरखांबायमोनदां बियो भिउसआनो जाथारा माबाना जोंना जायाहाय भिउसआनो जाया बहा पेमेन्ट मोनलाबायनो बाल ने भिउस गैयाबालाय बहा पेमेन्ट मोनो भिउसनि सायावसो सोनारो उयार बर' बिखुंगुर बर' दे कमेन्ट मोनसे हरना दोन दे बिखुंगुर मोनसे कमेन्ट हरना दोनदो उयार बर'नो सापर्ट खालामगोन बेबो हिमन बसुमतारी ब्लग्स 18 लाइक होबाय थेंक इउ हिमन थेंक इउ गोजोननाय थाबाय मनेस्वर बर' गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै सना लोखि फेलेक्स आंनिखौबो माथो रिप्लाइ होआ नै आं दासो नायदों दासो नुसनदों मालाबा नेट प्रब्लेमनि थाखायबो नुसना नङा होमबा ओमफ्राय निरन्जय नार्जारि आंनिखौबो सापर्ट खालामदो निरन्जय नार्जारिखौबो सापर्ट खालामना होदो बयबो आंथ' खालामखानाय निरन्जय नार्जारि नोंनिखौ मैयानो खालामखादों आङो बिखुंगुर बर' उयार बर' कमेन्टस हरना दोनदों मिगुलायबाय आं बिखुंगुर बर' बिखुंगुर बर'आ उयार बर'खौ कमेन्टस खालामना दोनबाय उयार बर'आ नायहैदो दायो कमेन्टस बक्सआव थांनानै ओमफ्राय साबसक्राइब खालामनानै होदो राजु बसुमतारी निउ फ्रेन्ड कमेन्ट निउ फ्रेन्ड राजु बसुमतारी थेंक इउ स' माच हेमन बसुमतारी सापर्ट होबाय थेंक इउ हेमन थेंक इउ बिनिफ्राय माबायदि गोजोननाय नांबावगौ आरो एमबि बर' हाया हेलौ एमबि मा खबर आरबि एन्टारटेनमेन्ट मा खालामदों दालाय बाजै मा ओंख्रि जाखो जोंना अल कफि ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय गैला मोननैल' ओंख्रिया आइ एम मुम्बाइ प्रडाक्सन आंनि बुदेश्वर फुड ब्लग चेनेल दंना नाय प्लिज औ दे नायगोन नों कमेन्ट हरना दोनलाय आंनि माबायाव भिडिअफ्राव जया रानि ओं जोंनिखौ नायनो बायोदां मालाय गुबुनना होस्लाब मोनि भिउस जायो साबसक्राइबार बुरजा नङाब्लाबो नोंना जासिनबावो आंनिफ्राय ओमफ्राय आंना जाबावासो नोंना जायोहाय जया आंनासो जाया सोमखोर ब्रह्म गुड नाइट बाजै गुड नाइट दानो उन्दुनोसै नामा सोमखोर दानो उन्दुनो ओंखारबाय नामा निरन्जय नार्जारि गुड नाइट लोगोफोर निरन्जयाबो थांसै नामा बिदिब्ला माइनाव सरगियारि ओंखाम जाबाय नामा आगै औ जाबाय जाबाय दासो जाखांदों मनेस्वर बर' मा ओंख्रि जाखो आब' अल बेदरजों दाउ बयलारजों अल कफि होनो आरो सोरबा अल बेदर होनो आरो सोरबा अल कफि होनो आइ एम मुम्बाइ प्रडाक्सन बुदेश्वर फुड ब्लग्सखौ बुंना हो प्लिज नै आइ एम मुम्बाइआ बुंदों बुदेश्वर फुड ब्लग्सखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै सापर्ट नांगौ जादों बिथांनोबो राजेस नार्जारि मा आब' गुड नाइट हेपि डे थेंक इउ गुड नाइट राजेस नार्जारि उन्दुनोसैबो नामा दानो गुड नाइट होनबाय माथो फेलेक्स आंनिखौबो सापर्ट खालाम होदो चेनेल नेम फेलेक्सनिखौबो सापर्ट खालामदो अननानै खालामदायोबाल अननानै दे जया रानि हैट्स जाया आंना 400आनो खुनुरुखुमसो जायोथ' नोंना माथो 1K 1.2K बेफोरबायदि दङ ओमफ्राय दाख्लैनियावसो एसे मोननैसो डाउन जादोंमोन जालांगोन बेलाय दे लासैनो आइ एम मुम्बाइ बुदेश्वर फुड ब्लग्सखौ साबसक्राइब खालाम दे बुदेश्वर फुड ब्लग्सखौ साबसक्राइब खालामनानै होदो आइ एम मुम्बाइ नोङो आंनियाव फैनानै नोङो कमेन्ट हरनानै दोनबा जाबाय आंबो खालामगोन दा सोरां ब्लग्स 10K नायथारा माथो आब' नों आंनिखौ नायबाय नै दासो सफैदों आङो नोंनिसिम नायगोन दे नायगोन थेंक इउ सोरां फैनायनि थाखाय लाइभआव गोजोननाय थाबाय हारिमु ब्लग आं नायग्रा नायग्रि लाइक होदो आब' दे थेंक इउ हारिमु ब्लग थेंक इउ स' माच राजु बसुमतारी आइ एम मुम्बाइ फ्रेन्ड खालाम हरदो दे राजु बसुमतारी नै आइ एम मुम्बाइ खालाम हरदो
सापर्ट राजु बसुमतारिखौबो। सोरां ब्लग्स आंसो साइज मा होनो आंसो साइसाबाव बुजियासै आं मा साइसाबाव। बड' जेके गुड नाइट बड' जेके दानो उन्दुनोसै नामा? मनेस्वर बर' मार गोथावखा दे आब' बिराद गोथाव ओंख्रि। जाबाय आं नोगोरनो। आइ एम मुम्बाइ प्रडाक्सन उदालगुरि मा गामि नोंनि? उदालगुरि ओमफ्राय खाजियामाथि होनो जोंनिखौ। नोंसिनालाय माथो? गोजांदोंहाय जि थान्दा बोथोरा। हिमोन बस हो उदालगुरि लेजेन्डनि जायगायालै जोंना। एनिथिं एमजे मोननि जायगा। हेमन बसुमतारी ब्लग्स भिउस जायाना आब' मोनसे आइडिया फेक भिडिअ सासे लोगो लाना गोग्गोम नांलायखानाय बोसाबलायनाय जोलायनाय बिनि उनाव नायदो भिउस बिनि उनाव नायदो। गैला बिनि उनाव नायदो भिउसखौ ट्राइ टाइम। ओइ आंना बिराद नेट प्रब्लेम जाबाय थादोंहाय गाइस। नेटआ बिराद जारला खालामबाय आंखौ। सोरां ब्लग्स जाला गासैबो थगायोल'। थगायनायसो जासिगोन नामा होनदो? थगायनायजोंसो भिउसबो जामारो थगायनोसो सोलोंनांसिगोनदां। हारिंसा सरगियारि मा ओंख्रि जाखोलै आब'? ओंख्रिया माबा कफि ओमफ्राय दाउ बयलार ओमफ्राय गैला। हारिंसा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माच ओमफ्राय गोदानै फैदोंबा सापर्ट खालामनानै होदो जाय गोदान। सोरां ब्लग्स भिडिअखौसो होदो होनदों आं कमेन्टस हरबाबो रिप्लाइ होथारा। दे हरगासिनो आङो माथो रिप्लाइ होगासिनो गावहा खोनायाखै दासो होगासिनो आं। सोरां ब्लग्स भिडिअखौसो कमेन्टस हरबाबो रिप्लाइ हरगोन सोरां ब्लग्स। एबारनिफ्राय रिप्लाय हरगोन आं। आंनिखौबो मानो नाया भिडिअफोरखौ आरो नोंनि भिडिअआव कमेन्टस हरबाबो रिप्लाय होआ। दे नायगोन ना आं नायखायो ओमफ्राय आं कमेन्टफोरसो हरनाय जाया। दे जेबो नङा आं एबार हरफिनगोन सिन्था दाखालाम। ओमफ्राय दुखु दामोन गाज्रि मोननांला हरफिनगोन दे आं। हारिमु ब्लग सोरां ब्लग 10K थगायाखै ब्र'। जया रानि लिमिट जाबाय लोगो ओंखारथ'नोसै। दे जागोन दे जया रानि। संगिता डायरि हेल' सिस हाय आब' मा खबर? बोरै दङ संगितास आब'? मोजां मोनदों लाइभआव फैनायनि थाखाय। नोंनाथ' बिराद देरबाय दायो चेनेला मालाय आरो नाजाबाय था आब' संगिता गोजोननाय थाबाय नों फैनायनि थाखाय। हिमालया ब्रह्म हेल' फ्रेन्डस हाय हिमालया थेंक इउ लाइभआव नुजाफैनायनि थाखाय। सना दैमारि हेल' सना आब'। हाय आगै सना मा खबर? संगिता डायरि मोजां बिनानाव दे मोजाङै थाबाय थाथों आब'आ थिगानो जादों। मा ओंख्रि जाखो आब'? पिकेन बड' आब'आ गगा मोनदों नामा? औ गगा मोनाखैबाबो आंना हरावहाय गन्थंआनो थाबथाजोबो। ओमफ्राय गगा मोननाय बायदि जायो थान्दाजोंनो थे जाजोबो गन्थंआनो। गगा मोननाय बायदि खोनादों ने? हारिमु ब्लग दे आब' गुड नाइट आंना गार्लफ्रेन्डआ कल हरदों बाय। दे गार्लफ्रेन्डजों रायलायाबाबो दा दुखु मोनलायगोन नङा होमबा गार्लफ्रेन्डआ। रायजागोन नोङो नङाबा दे रायज्लायग्रोदो दे। सोरां ब्लग्स 10K हाय आब' जया मा खबर? जयाया थांबायसोनदां सोरां ब्लग्स नोंबो खबर गैथारला आब' दाना। जयाया थांबायदां सोरां। राजु बर' समायना नुथारदों आब'खौ। समायना नङा माथो आङो। सोराङा मिनिबायहाय। संगिता डायरि थाइगिरजों ना रुनायमोन बा गोथावथार माथो बिराद गोथाव। आब' नोंसिना रियेल जायगाया मा जायगा? बाक्सा ना चिरां नोंसिना? आं नोंखौ बाक्सानि बायदि मोनो आरो थारमाने।
जायगाखौ खिन्थाना होबा मोजां मोनगौमोन। जयारानि मोजां आगै सोरां सरि आंहा टाइम मिलायथाराखै सोरां आगै सोरां दे सोरां नै जयाया दङ। संगिता स्टाइरि जोंना बाक्सा बरमानि बरमानि बिदिब्ला जोंहाबो खुरमा दं बरमायाव थांनो नागिरगासिनो जोंबो र' बरमायाव थांबा लोगो हमगोन आब' नोंखौ। जया मा ओंख्रि जाखो? बिजिथारमोन नामा जया? थाबथाब्लाबो नायगासिनो आं मा नेट प्रब्लेम जादों नामा? नेटानो जोंनाबो नेटआबो मालाबा बिराद माबायोहाय प्रब्लेम जायो। बड' फानि सर्ट लाइकखौ गावसिना होजोबदो। थेंक इउ बड'फानि। जयारानि मुला आलु ना जोंहा गोथावसोहाय मुला आलु। ओंखाम गोरलै जाबाय जया दाख्लै मारा होनायखौ। राजु बसुमतारी भिडिअ फ्रेन्ड खालाम हरदोलै राजु बसुमतारीखौ अननानै फ्रेन्ड खालामलायदो बयबो सापर्ट होलायदो। सानसुमा ब्रह्म हाय आब' मोजां ना? मोजां सानसुमा मोजां। नोंहालाय बोरै? संगितास जागोन दे फै जयामोननि जोंनि खाथि बरमायाव खुरमा दङ थांबा लोगो हमनो हागोन आब' संगिता। सोरां ब्लग कल हरगोन आं आर सोदोम नोंखौ दे जागोन दे हरजागोन। आइ जया रानि आइ मोनाव सप्तासे थाना फैबाय दिनैसो फैदों आं नेट नाङा आइ मोनाव। गन्थंआ जया नोंसिना नोंस्रा आइमोननिया मा जायगा खिन्थाहरदो जया। सोरां ब्लग नों आंखौ सिनायाना? मानो सिनाया जानो मानो सिनाया जानो नोङो आंनियाव सापर्ट दंखायो सिनायो। जयारानि आंना लिमिट जाबाय बेखायनो थाबथादों। दे थाबथाबाबो थाबथा थुबथा नायबानो जाबाय। बड' जेके हेलौ बाबु सिंगोल रुम हेलौ बाबु सिंगोल रुम। मा जया रानि जाथ'वाखैनो दिनै थाब जायाखै नामा जया? सानसुमा ब्रह्म मोजां आब'। दे मोजां ना दे थिगानो। पिकेन बड' क्रिस्टियान आं गैलालै आब' दु होनोसै आं फ्रम इटानगर दे दु होनदो दे सिमां मोजां नुथों। हेभ ए नाइस दे गुड नाइट पिकेन बड' क्रिस्टियान। जयारानि मानास नोंनासो फ्लाइट मडआव दोनना हो। जाबाय दा? हेलौ ओइ आंना लोगोफोर माबा एकदम नेट प्रब्लेम जागासिनोहाय दिसटाबनो। जया रानि नोंखौनो नायनो अहायाखैबा आहा मानोहाय लोगो। राजु बसुमतारी पिकेन फ्रेन्ड खालामहर प्लिज। राजुखौ फ्रेन्ड खालामदो पिकेन नोंबो अननानै। राजु बर' जोंनिजो फैफेरबायना आब' सना? जोंनियाबो बाक्सा सिमलायाव थाङाखै थांफेराखै खेबसेबो थांनो मोना खोनायोल'। जि थांनो लुबैहरो जाया ओमफ्राय। हिमान बसुमतारी ब्लस गोदान लोगोफोरनिजों गासैखौबो गोजोन बरायनाय थाबाय। थेंक इउ हिमन बसुमतारी। पिकेन बड' क्रिस्टियान अके आब' गुड नाइट दे गुड नाइट आगै। मोजां सिमां नुथों उन्दुबा। बुरफिं नार्जारि माबोरै दं आब'? थिगानो दं आगै थिगानो। मोजांसो नोंहालाय बोरै दङ खिन्थाहरदो खिन्थाहरबा मोजां मोनगौमोन एसे। हिमालया ब्रह्म बाज मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड? ओंख्रिया माबासो कबि ओमफ्राय दाउ बयलार। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो ना माखो ना जायाखै?
M2 एयार वाइटि गगा मोनदों नामा बाजै? औ गगा मोनदों। निहिर ब्रह्म मा ओंख्रि जानायमोन? जोंना कफि ओमफ्राय दाउ बयलार। गगा मोनदोंहाय गारमा थरायलायबाय। ओमफ्राय हरावल' गगा मोनो आङो फुङाव मा होनो सानाव गगा मोना आरो हरावल' गगा मोनो ओमफ्राय सानावहाय हामो। हराव माने गुसुजों एसे गन्थंआबो नांथानो नागिरो आंना थे थे थेनो। निहिर ब्रह्म औ आं बेखौ बुंखाबाय। हिमालया ब्रह्म आलुसो। आलु गोजा नामा? आलु गोरलै ना आलु बोराय ना आलु गोजा ना आलु गुफुर? एसे खिन्थाहरदो आगै। उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो? राजु बसुमतारी हिमालया फ्रेन्ड खालाम हरदो दे। राजु बसुमतारी भिडिअ'खौ हिमालया नोङो फ्रेन्ड खालामदो। ओमफ्राय राजु बसुमतारियाबो नोंखौ फ्रेन्ड खालामगोन। दे गावजों गाव फ्रेन्ड खालामलायदो। सापर्ट होलायलायनांगौहाय नङा होमबा बर'जों बर'। सापर्ट खालामलायदो आरो फुल वाटस खालामना होनांगौ भिडिअ'फोरखौ। उन्दुनो ओंखारबाय नामा गासिबो? नै बारा गैला माथो थांजोबथारबाय। M2 एआर वाइटि थांबाय नामा थांफिनबायसो नामा? हिमालया ब्रह्म अके फ्रेन्डस दे खालामना होदो राजु बसुमतारिनिखौ। हिमालया ब्रह्म राजु बसुमतारिनि चेनेलाव थांनानै खालामना होदो। राजु बसुमतारी अके खालामबाय दा ना? दे हिमालयाबो खालामना होदो राजु बसुमतारिखौ। सापर्ट लालायलायदो। बिराद खस्थ'हाय बिदि साबसक्राइबार बिलायलायाबा बिराद प्रब्लेम जायो माने मोननो थान ना साबसक्राइबारफोरखौबो बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो मोनो। जनाराम बसुमतारी हेलौ हाय जनाराम मा खबर? मा खालामदों? बोरै दङ? खिन्थाहरबा एसे मोजां मोनगौमोन। मेगना हले उन्दुनोसो ओंखारहांबाय नै आंहाबो। जनाराम बसुमतारी मोजां आब' खबरा? दे मोजांसो जानांगौ बिदिनो गाज्रि जाथारनाङा रावनाबो। आंनाबा मोजां नङा होमबा? बुरफिं नार्जारि माबोरै खबरा? माने मबाइल नाम्बार हरलाय आब'। बुरफिं नार्जारि आंना डिसक्रिपसनाव माबा दंखायो फेसबुक पेज दंखायो नालाय ओमफ्राय बेयावहाय नोङो कमेन्ट हरबानो जाबाय मेसेज। बेयावनो सार्ट खालामनो हागोन। फेसबुक पेज दं आं डिसक्रिपसनाव होनाय दंखायो भिडिअ'आव। हिमन बसुमतारी 8 PM ल'सो जादों उन्दुथ'वा दानो गावजों गाव सापर्ट खालामदो आंनाबो गैथारा बालाय लांबायसो भिडिअ होनो दे ना हिमन बसुमतारी ब्लग्सखौबो सापर्ट होदो अननानै। बयबो सापर्ट खालामलायदो अननानै दे खालामहरलाय। बुरफिं नार्जारि अननानै हिमन बसुमतारिखौ सापर्ट खालामलाय। हिमन बसुमतारी आंनाव कमेन्ट हरनानै दोनलाय आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन दा। बिजय दैमारि आब'नि चेनेलखौ दिनैसो नुदों बिजय दैमारि। दे गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो आगै सना बिजय दैमारि। फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे। जनाराम बसुमतारी खम्बल खाख्लुमनानै उन्दुना दं आं आब'। दे उन्दुखाबाय नामा ओंखाम जाखांनानै? सुमि रामसियारि हाय आब' दासो नुदों आं। दे दासो नुदोंबा होमबाबो फैदोंना थेंकिउ सुमि रामसियारि। मा ओंख्रि जाखो? राजु बसुमतारी भिडिअ हिमालया लाइक खालामबाय आरो साबसक्राइब खालामबाय जानांगौ बिथाङा सापर्ट खालामबाय जानांगौ। हिमालया थांखो ना माखोथाय
राजु बसुमतारीखौ सापर्ट खालाम आरो राजु बसुमतारी नोङो मा होनो हिमन बसुमतारीखौबो सापर्ट खालामना होदो। सुमिबो रामसियारि जाथ'वाखै आब' दे लासैनो जादो आरो ना मोनथ'वाखै नामा हिमालया ब्रह्म ओइ जनाराम बसुमतारी ओं आब' ओंखाम जाखांबाय मा ओंख्रिमोन राजु बसुमतारी भिडिअ हिमालया बेक खालामहरदे हिमालया अननानै राजु बसुमतारीखौबो साबस्क्राइब खालामना हो। सुमि रामसियारि मोनबाय जाथ'वाखैसो आरो ने मोनबाय। सुमि नों बहानि दे खिन्था हरदो अननानै। पापु सेटि हाय दिदि हेलौ सुमि रामसियारि नोंसा जाबाय नामा आब'? औ जाखांबाय जोंहा जाखांनानै दसे लाइभ फैबाय आङो। इन्टारटेनमेन्ट कमेडि मारै दं आब'? नोंनाव पेस्ट कमेन्ट आंनिखौबो सापर्ट खालामनो थिनदो आब'। इन्टारटेनमेन्ट कमेडिखौबो सापर्ट खालामलाय अननानै प्लिज। सुमि रामसियारि राजु बसुमतारी हिमालया ब्रह्म इन्टारटेनमेन्ट कमेडिखौ सापर्ट खालामना होलाय अननानै बिथांनोबो सापर्ट नांगौ जादोंनो। बर' फिसा मोसाहारि मोजां ना आब'? औ मोजां मोजां बर' फिसा मोजां थिगानो। हिमालया ब्रह्म राजु बर खालामहर प्लिज। हिमालया हिमालया बुंदों राजु बर' नोंबो खालामहरदो हिमालयाखौ हिमालया ब्रह्मखौ। राजु दे गावजों गाव सापर्ट खालामलायदो दे। बिदि बिलायलायाबाबो जायाहाय खामानि जाया बिलायलायनांगौ जायोबो नङा होमबा? जों साबसक्राइबखौबो मोननो थानथारना ओंखायनो एसे एनै बिनांगौबो आरोना बिनानैबो मोननायजोंसो एसे बुरजा जायो नङा होमबा? 1K फोर जाबाथ' भिउसआ हारसिंनो एसे बुरजा बुरजा जालांखायो। माने साबसक्राइब बुरजाबासो भिउसफ्राबो बुरजा जालाङोना। आंनाबा बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो एसे भिउसआ बारायहांबाय दासो। राजु बसुमतारी भिडिअ खालामहरबाय हिमालया दान हिमालया नोंखौ राजु बसुमतारी खालामहरबाय नै। सुमि रामसियारि आं बाक्सानि आब'। अ दे थेंक इउ आगै हा फैनायनि थाखाय। नोंथ' आंजों अलरेडि सापर्ट दंखायो गोजोननाय थाबाय। सुमि रामसियारि आंनियाव कमेन्ट खालामनो हो आब'। सुमि रामसियारि नाव कमेन्ट खालामहरनांगौनो इन्टारटेनमेन्ट कमेडि खालामहरगोन बेबो। राजु बसुमतारी भिडिअ इन्टारटेनमेन्ट फ्रेन्ड खालामहरदे दे इन्टारटेनमेन्ट खालामहरदो राजु बसुमतारीखौबो आरो सुमिखौबो खालामहर। सुमियाबो उल्था खालामफिन सापर्ट लालायलायदो दे। कमेन्ट हरलायलायबानो जाबाय आरो नङाबा बावनानैबो थायोना नायनानै। राजु बसुमतारी भिडिअ इन्टारटेनमेन्ट फ्रेन्ड खालामहरदे। इन्टारटेनमेन्ट फ्रेन्ड खालामहरदोंना हराखै राजु बसुमतारीखौ? थांखोना माखो मानसिया दासिमबो कमेन्टआ सफैफिनाखै। राजु बसुमतारी सुमि रामसियारि दंखायो। सुमि रामसियारि नोंना राजुनाव दंखायो जाहैदों फ्रेन्ड दंखायो। नोंना बेसेबां जाखोमोनलाय सुमि साबसक्राइबारा? बेसे बुरजा जाखोमोनलाय? आंखौबो जायफोर गोदानै फैदोंबा दायो 3K फुरा खालामनानै होदो अननानै। 3K नि खाथियाव फैबायमोन आंना। जाय लाइक होआखै लाइक खालामनानै गालांबानो जाबाय। बेनो जथेस्थ' लाइक खालामनायानो। जाया लाइक खालामाखै। उन्दुजोब्बायदांहाय मानसिफ्रा उन्दुनो ओंखारजोब्बायदां।
थांबायथ' सोरबा सोरबा आरो सोरबा सिरि सिरि नायनानै दं दै 13 जन हरनानै दोन कमेन्टफोर मनिका औवारि हाय आब' सोदोम औवारि हाय आगै मा खबर मनिका औवारि सापर्ट खालामना होदो गोदानै फैदोंबा राजु बसुमतारी भिडिअ लाइक दान दे थेंक इउ राजु बसुमतारी लाइक होनायनि थाखाय हिमन बसुमतारी थेंक इउ फैनायनि थाखाय लाइभआव जनाराम बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' जोंना कफि ओमफ्राय दाउ बयलारमोन नोंस्रा मा ओंख्रि जाखो जनाराम सुमि रामसियारि आंना 1K बारबाय आब' दे कंग्रेचुलेसन्स हा 1K बारबायबा बेसे गोबाव जाखो 1K बारनाया 1K जाबायबालाय भिडिअफोर सोबाय थादो होबाय थादो थाबैनो मनिटाइज जाथोंसै नङा होमबा ना मनिटाइज जाबाय सुमिना मनिका औवारि मोजाङानो दे खबरा नोंनालाय बोरै आब' आंनाबो मोजां आगै मनिका औवारि नों बहानि मोनलाय माइनाव सरगियारि गुड नाइट आगै गुड नाइट आब' उन्दुनोसै नामा आब' सुमि रामसियारि थेंक इउ स' माच आब' वेलकाम आगै राजु बर' गुमैया मा खालामनाय दं आब' सना गुमैया माबा मबाइल नायगासिनो बियो गेम गेलेगासिनो आखाया महापात्रा बिलाय फाल्तु साला सुमि रामसियारि गोबाव जाबाय होमबालाय भिडिअफोर सोबाय थादो जनाराम जोंहाना आलु ओमफ्राय बहल ओंख्रिया गोथावसो माथो बहल दाबायदियावबो बहल मोनबावो नामा माने जों दाबायदियाव बहल मोनलादां माथो मनिका औवारि आं कार्बि आंलंनिसो आब' नोंलाय अबेनि आब' आं उदालगुरिनि मनिका औवारि नोंना ब्लग दं नामा माबा चेनेल दं नामा इउटुब चेनेल मनिका औवारि सापर्ट खालामदो अननानै आंखौबो गोदानै फैदोंबा सुमि रामसियारि जागोन दे आब' दे जनाराम बसुमतारी गुमैया पाबजि गेलेदों नामा आब' सामफ्रामबो पाबजि गेलेनायनि रायबाबो दायसो जायो बेनालाय दैलिक पाबजियानोसै एसे टाइम मोनबा एसे खामानि गैयाबाथाय खालि पाबजि गेलेनाय आरोना आरो बिनि अनगा जेबो गैला उबुल ब्रह्म आलेक्स थेंक इउ उबुल ब्रह्म आदा लाइभआव फैनायनि थाखाय लाइभआव नुजाफैनायनि थाखाय उबुल ब्रह्म आलेक्स आंखौबो सापर्ट खालाम दे आंनियाव कमेन्ट हरनानै दोन उबुल ब्रह्म आंबो सापर्ट खालामगोन दे नै लोगोफोर नायना लालाय उबुल ब्रह्म आलेक्सखौ सापर्ट खालामदो नोंबो खालामहरफिननांगोन जनाराम ब्रह्म सुमि रामसियारि मनिका औवारि सापर्ट नांगौ जादोंबा नै उबुलखौबो खालामबानो जाबाय उबुलाबो खालामफिननांगोन जनाराम बसुमतारी आंबो बिराद मोजां मोनखायो पाबजि गेलेनो मा इन्टारेस्ट मोनो पाबजिखौलाय जेबो गैया बेयाव आं पाबजि गेलेनायनि रायगासिनो नोंगुमैखौ सानफ्रामबो ओमफ्राय मानिया माने बेखौ गेलेबाय होनबाथाय खामानि दामानि मावनांगौ ना मानांगौ बावजोबो सुमि रामसियारि नोंनिया 3K जासिगोन सना आब' जासिगौमोन ओमफ्राय मोननोनो थानथार माथो 3Kआलाय जासिगौमोन उबुल ब्रह्म आलेक्स जागोन दे खालामना हो उबुल ब्रह्म खालामना होदो दे उबुल ब्रह्मखौबो खालामनानै हो सुमिमोन जनारामोन खालामना होदो दे हिमालया ब्रह्म नोंबो उबुलनिखौ खालामना होदो मनिका औवारि फ्रेन्ड्स खालामहर प्लिज मनिका औवारि हिमालया ब्रह्मखौबो सापर्ट खालामना हरदो अननानै मनिका औवारि नों खालामाखैबा खालामदो आब' दे खालामगोन आं नों आंखौबो कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आगै आं खालामगोन दे नों कमेन्ट हरनानै दोन जनाराम मनिका औवारिया कार्बि आंलंनिसो नामा बियो दानि खिन्थादोंमोन दा कार्बि आंलंनि होननानै
राजु बसुमतारी उबुल ब्रह्म फ्रेन्ड खालामहर दे आदा खालामहर नै राजु बसुमतारीखौ उबुल ब्रह्म फ्रेन्ड खालामहरदो। एन्टारटेनमेन्ट कमेडि गुड नाइट आब' एडभान्स आंनिफ्राय आंना साबस्क्राइबार्सआ 10ल' आब'। दे लासैनो जालांगोन दे लासैनो नों भिडिअ सोबाय थाबानो जाबाय। एन्टारटेनमेन्ट कमेडिखौ अननानै सापर्ट खालामदो। 10 जनल'नो बेना साबस्क्राइबारा अन्थाव बाथावनो दे खालामलायदो दे सापर्ट खालामलायदो। सुमि रामसियारि खालामगोन दे सुमि एन्टारटेनमेन्ट कमेडिखौबो खालामना हो। मनिका औवारि जागोन आब' दे जागोन दे खालामनानै होबानो जाबाय। जनाराम बसुमतारी आंबो कार्बि आंलं लांहिंनि बिराद फ्रेन्ड दङ आंनावबो दंनाया। दिनै रावबो क'क्राझारनि फैथाराखै नामा? क'क्राझारनिबो दंमोन आंहा फ्रेन्डफ्रा। जाय क'क्राझारनि दङ कमेन्ट हरलाय दंना गैया। राजु बसुमतारी भिडिअ गुड नाइट आब' बाय। बाब दानो थांसै थाथ'बावब्रा दसे साबस्क्राइबार एसे सापर्टफोर मोनगोन ना थाथ'बाय था। सुमि रामसियारि आं ओंखाम जानोसै आब' दे जादो दे। हरबो जाबाय जादो दे जादो दा ओंखाम ओंख्रिफ्रा गुसु जाबा थावनाय नङा होमबा। जिबिके वर्क हाय हेल' जिबिके। सुमि रामसियारि बाय बाय गुड नाइट आब' बाय गुड नाइट दे जाना होदो ओंखामफ्रा बुरजा मति जानायनि जादो दे। बिदिनो आरो नेक्स्टआव लाइभ फैबावबा फैबानो जाबाय। उन्दुहैजोबसिगोन मानसिफ्रा। हेमन बसुमतारी ब्लग्स आंथ' खाथिनिसो आब' बहानि दे जायगाखौ खिन्थाना होबा गोजोनगौमोन आङो। जायगाखौ खिन्थाना होलाय बबेनि जाखो? खाथिनिबाथ' सिनायलाबायनोबो हागौना नङा होमबा। राजु बसुमतारी रावबो नायानो माथो आब' मानो नाया जानांगौ जाखो? नायगोन भिडिअ सोबाय थाबानो। हिमालया ब्रह्म मानो गाबखो जेन'बा दे। राजा खाख्लारि हेल' आब' हाय राजा खाख्लारि दासो फैथारदों माथो आगैया माबाफोर मावदोंमोन नामा? उबुल ब्रह्म आं दं दे थाबाय थाब्रा बिदिनो। ओंखाम जाबाय नामा उबुल? गोदानबा सापर्ट खालामदो अननानै आंनि चेनेलखौबो आरो लाइक होआखैबा लाइक खालामना होदो अननानै। दे थांनायनि सिगां सोरबाफोर थाङोबा लाइक होलांबानो जाबाय। उबुल ब्रह्म बहानिमोन आदाया? जायगाखौ खिन्थाना होबा मोजां मोनगौमोन एसे। जाबाय मा ओंख्रि जाखो उबुल ब्रह्म? मा ओंख्रि जानाय आब'? जोंना माबासो कफि ओमफ्राय माबा दाउ बयलारमोन। मा ओंख्रि नोंस्रा राजा खाख्लारि? एनबि ब्लग गुड नाइट बाजै गुड नाइट। एनबि उन्दुनोसैबो नामा दानो? एनबि उन्दुनोसै नामा? ओंखाम जाबाय? हिमालया ब्रह्म उबुल ब्रह्म दादा खालामहर प्लिज। हिमालया ब्रह्मखौ उबुल ब्रह्मआ सापर्ट खालामहर अननानै। हिमालया ब्रह्मखौ उबुल ब्रह्म खालामहरदो दे। माबाखौ हिमालया ब्रह्मखौ उबुल ब्रह्म सिगांनिफ्रायनो दंखायो। दे होमबालाय आं गैया सानदोंमोन माने। होमबालाय उदालगुरिनिसो आरोना नोंबो? आंबो उदालगुरिनिनो। एनबि ब्लग उन्दुवाखै नोंखौनो नायगासिनो आंबो। आयौ नायगासिनो दे नायबाय था। बोरैबा हाराव हुराव नुहैदों नामा भिडिअफ्राव एनबि? नायबाय थादों होननायखाय एसे हाराव हुराव नुहैथारदों नामा?
जनाराम बसुमतारी लाइभआव फान्थाव सिखौबो लाफानांगौ आब'। जोंना गामि मोनथाम बारनांगौबा फान्थावस्रिना हराव बहा मोनो बेखौलाय। गामि मोनथाम बारनांगौ। गामिसेनि नङा। गामि दरथाम बारबासो मोनो फान्थावस्रिनि गामिया जोंनि। राजा खाख्लारि कृष्ण दालि सोमोन आब'। दालिजों माजों बाथोनफोर दंना गैया? हेमन बसुमतारी ब्लग्स हरिसिंगा ए होमबालाय खाथिनिनो माथो एसे बारा गोजान नङा। हिमालया खालामबाय नै उबुल ब्रह्मआ नोंनिखौ नोंबो खालामहर हिमालया उबुल ब्रह्मखौ सापर्ट खालामलायदो दे सापर्ट लालायलायदो गावजों गाव बेयावनो। मनिका औवारि आंखौबो खालाम सापर्ट खालामलायदो दे आदामोन। उबुल ब्रह्म नै माबाखौबो मनिका आगैखौबो सापर्ट खालामदो अननानै। हिमालया मनिकाखौबो सापर्ट खालाम आरो हिमन नोंबो खालाम। राजा खाख्लारि नोंबो अननानै मनिका औवारिनि चेनेलखौ थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय नोंबो खालामनांगोन मनिका औवारि नोंसोर हरोबा कमेन्ट हरलायलायबानो जाबाय। कमेन्ट हरलायलायबा मिथिसिनथारो आरोना खालामबाय होननानै। हिमालया ब्रह्म नो एन बि ब्लग फ्रेन्स खालामहर प्लिज। एन बि नोंबो हिमालया ब्रह्मखौ खालामहरलाय अननानै सापर्ट खालामहर दे। हिमालया ब्रह्म एन बि ब्लगस थांबाय नामा? हिमालया ब्रह्म अके दे खालामलायदो। एन बि थांखो ना माखो? एन बि ब्लगस हिमालया ब्रह्मखौ सापर्ट खालामदो अननानै आरो एन बि ब्लगखौबो सापर्ट खालामनानै हो दे अननानै। राजु बसुमतारी मनिका औवारि लाइक दान आंनिखौबो बेक खालामहरदो दे। मनिका नैबे राजु बसुमतारीखौ खालामहरबानो जाबाय। नोंबो खालाम राजु मनिकानिखौ। नै अबोला खालामबायनो नै मनिका नोंनिखौ नोंबो खालामबानो जाबाय। जनाराम बसुमतारी लाब्रा बड' क्रिस्टियान लाब्रा बड' कार्टुन ना भिडिअ हगारदों नायग्रोनि आं लाब्रा बड' कार्टुनखौ। दे नायनानै थाब फैफिनदो जनाराम बसुमतारी वेट खालामगोन आङो एसे नायनानै दा फैफिनबानो जाबाय। मासि गुसुहाय गोजांनाय मोनबाय माथो। बोथोरानो थान्दानिफ्राय थान्दासिन जालांथारबायना। माला डिसेम्बर मोनगुलायनो नागिरखो फात्ताखौनो मोनस्लाबलाया बोसोराबो माला थाङो। मनिका थांबाय नामा? मनिका आगै उबुल ब्रह्म एलेक्स हिमन आं खालामबाय। हिमन नै खालामबायनो माबाया उबुल ब्रह्मआ नोंनिखौ नोंबो खालामहरफिनदो उबुल ब्रह्मखौ सापर्ट खालामहरफिनदो। दे बिदिनो थालायलायनानै सापर्ट लालायलायबाय थाबानो जाबाय। राजु बसुमतारी उबुल ब्रह्म फ्रेन्ड खालामहरदो दे खालामदो दे खालामना होदो उबुल ब्रह्मआबो सापर्ट खालामलायदो। राजा लोगो जागोन ना? राजा उबुलखौबो लोगो खालामनानै लादो दे। सपना नन्दी हि कलकाता स्वपन थेंक इउ उबुल ब्रह्म राजु लोगो जागोन ना? राजु दे लोगो खालामदो उबुलखौ। राजु बसुमतारी आदा जागोन दे खालामलायदो दे सापर्ट लालायलायदो। बे गय गैला नामा आं गय जानो मोननाय आथिं सागुलायबाय हा राजा खाख्लारि नायनि र' दे खालामना होदो दे उबुलखौबो सापर्ट खालामना होदो। उबुलना बेसेबां जाखो साबसक्राइबारालाय?
Swapan Nandi, hi, hello Swapan, how are you? जियानथारा आब' मा होनखो उबुल ब्रह्म बुजियासै आङो दे थाब कमेन्टफोर हरलायलायदो लाइभआव जाय दङ 17 जन दङ जायफोरा लाइभआव दंगासिनो आंजों कमेन्टफोर हरलाबायदो हिमालया ब्रह्म जहाराम बसुमतारी फ्रेन्ड्स खालामहर प्लिज जहाराम बसुमतारी फ्रेन्ड्स खालामहरदो दे हिमालया ब्रह्मखौ उबुल ब्रह्म आं गोदानथार आब' दे गोदानथार ने दे उबुल ब्रह्मखौ बयबो सापर्ट खालामलायदो दे गोदानथारनो सिबाय बेनाबो बिराद खम जाहैदों बिदिबा गोदानबाथ' खमानो जागोन साबसक्राइबारा खमथारनो दे अन्नानै उबुलखौ बयबो सापर्ट खालामलायदो स्टेला नार्जारि हेलौ फ्रेन्ड हाय स्टेला मा खबर एनबि ब्लग उबुल ब्रह्म आंनिखौबो खालामदो आंबो खालामबाय नै एनबि ब्लगआ उबुलखौ खालामनो थिनदों उबुल ब्रह्म नोंबो एनबि ब्लगखौ खालामदो अननानै बेनाबो बिराद गोदानसो चेनेलाव अन्थाव बाथावनो गैथारा बारा अननानै दे सापर्ट खालामलायदो गावजों गाव हिमन बसुमतारी ब्लग्स अके लोगोफोर खालामगोन दे खालामलायदो उबुल ब्रह्म एनबि ब्लगखौ अननानै सापर्ट खालामना होदो बिथाङा बेबो उदालगुरिनिनो सापर्ट नाइनटि मोननै आइडि खालामजोब्बाय दे खालामना हो स्टेला नार्जारि दे लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामदो नै स्टेला नार्जारिखौबो सापर्ट खालामदो दे लोगोफोर खालामना होलायलायदो राजु बसुमतारी भिडिअ राजु बसुमतारी उबुल ब्रह्म आदार लाइक दान दे उबुल ब्रह्मखौ लाइक खालामबाय जाहैदों राजु बसुमतारिया उबुल ब्रह्म स्टेला बि फ्रेन्ड्स स्टेला नोंखौबो नै उबुल ब्रह्मआ फ्रेन्ड्स खालामबाय नोंबो उल्था खालामफिनदो बेखौबो स्टेला नार्जारि मोजाङानो लोगो दे मा ओंख्रि जाखो जेबि स्टेटास हेल' आब' आंहा दासो दे वेलकाम खालामबाय आङो माबाफोर बिजिमोन नामा दहायफोर स्टेला नार्जारि उबुल अके उबुल नै खालामबाय नोंनिखौ स्टेला नार्जारियाबो हिमालया ब्रह्म स्टेला नार्जारि फ्रेन्ड्स खालामहर प्लिज स्टेला नार्जारि अननानै हिमालया ब्रह्मखौ फ्रेन्ड खालामदो दे खालामहरलायलायदो एनबि ब्लग स्टेला आंबो खालामबाय दे आंनिखौबो खालामदो एनबि ब्लग स्टेला एनबि ब्लगआ खालामबाय नै स्टेला नोंखौ स्टेला नै एनबि ब्लगखौबो खालामफिनदो उल्थानो सापर्ट लालायलायदो गावजों गाव बिस्मा बि ब्लग आब' आंबो फैफिनबाय दे थेंकिउ फैफिननायनि थाखाय ओंखामफोर जादोंमोन होनदों नामा उबुल ब्रह्म आलेक्स स्टेला दान दे स्टेला नोंखौ खालामबाय नै उबुल ब्रह्मआ जालु जाला आइ लाभ इउ सना थेंकिउ जालु जाला मा खबर गोदानै फैदोंबा सापर्ट खालामना होदो आंखौ जालु जाला बिराद जालाबायथारो नामा नोंथाङा बायदिसिना नेरसोन अफिसियेल ब्लग हाय फ्रेन्ड हेलौ नेरसोन मा खबर थेंकिउ लाइभआव फैनायनि थाखाय राजु बसुमतारी भिडिअ एनबि ब्लग फ्रेन्ड खालामहर प्लिज एनबि ब्लग अननानै फ्रेन्ड खालामहरदो प्लिज राजु बसुमतारियाबो एनबि ब्लगखौ खालामहर बे एनबि ब्लगआ जोंहानि बिबोनांसो आंनि बिबोनां जों गामिनिनो जोंनि न' खाथिनिनो दे बेहाबो
सापर्ट नांगौ जादों अननानै एनबि ब्लगखौबो आंनि थिननाय मथे दे सापर्ट खालामना हो प्लिज आंनि बिबोनांसो बियो हिमालया अके स्टेला ब्रह्म स्टेला नार्जारियाबो खालामबाय दे हिमालया नोंखौ स्टेला नार्जारि अके एनबि थिक थेंक इउ नै खालामबाय एनबि स्टेला नार्जारिया बिस्मा बिब्लग आब' दे मा ओंख्रि जाखो होनदोंमोनलाय बिस्मा राजु उबुल ब्रह्म आदा बेक खालामहरदो प्लिज राजु बसुमतारीखौ उबुल ब्रह्मखौ राजु बसुमतारीखौ खालामहरदो उबुल ब्रह्मआबो बिथाङा बेबो खालामबाय नोंनिखौ फोरमाय किउजेड निउ साबसक्राइबाराबो थेंक इउ फोरमाय थेंक इउ स' माच दे थेंक इउ गोजोनबाय आं बिरादनो उबुल ब्रह्म लेक्स एनबि ब्लग दान दे एनबि नोंखौ खालामबाय उबुल ब्रह्मआ बिस्मा आब' स्टेला नार्जारि आंखौबो सापर्ट होदो आंबो होनोसै दे स्टेला नार्जारि बिस्मा बिब्लगखौबो सापर्ट होदो उबुल ब्रह्म लेक्स फोरमाय सापर्ट मी फोरमाय सापर्ट खालाम उबुल ब्रह्मखौ अननानै फोरमाय किउजेड थांखोना माखो नेरसोन अफिसियेल ब्लग आंनिखौबो एसे बुंना होदो फ्रेन्ड नेरसोन अफिसियेल ब्लगखौबो फ्रेन्ड खालामलायदो नोंसोरबो आरो नोंबो खालामफिन जायहा नांगौ जादों दे बेयावनो लालायलायबानो जाबाय हिमालया ब्रह्म जे बड' स्टेटास फ्रेन्ड्स खालामहर प्लिज जे बड' स्टेटास खालामहरदो प्लिज हिमालया ब्रह्मखौबो एनबि ब्लग राजु बसुमतारी नोंनिखौ खालामबाय दे एनबि ब्लगआ राजु बसुमतारीखौ खालामहरबायनो नोंबो खालामहरफिनदो जालु जाला येस आंना जालु जाखायानोसै सना गोदान आं दिनैसो फार्स्ट टाइम मा गामिनि नों सना आं उदालगुरिनिसो नोंलाय बहानि दे जालु जाला सापर्ट खालामदो अननानै आंखौबो गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो सुनानै होदो साबस्क्राइबफ्राव आरो लाइक खालाम अननानै लाइक खालामदो दे उबुल ब्रह्म खालामबाय राजु उबुलाबो खालामबाय राजु नोंबो खालामफिन उबुलखौ राजु बसुमतारी अके एनबि नै राजुआ नोंखौ खालामहरबाय नोंबो खालामहरफिनदो राजु बसुमतारी भिडिअ थेंक्स उबुल ब्रह्म आदा जयबीर बसुमतारी अ मा गो थ्रु लाभ थेंक इउ जयबीर लाइभआव फैनायनि थाखाय जेबि स्टेटास हिमालय ब्रह्म आंनि भिडिअआव कमेन्ट हरना दोन प्लिज हिमालय ब्रह्म जेबि स्टेटासनाव कमेन्ट हरनानै दोनलाय भिडिअफोराव नायनानै मा होनो जालु सापर्ट मी जालु जाला नै उबुल ब्रह्मखौ सापर्ट खालामना होदो जालु जाला थांखोना माखो आंथ' जासुला नामसो दोनसै नामा बिदिब्ला बिस्मा बिब्लग आदा उबुल ब्रह्म आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामहोदो आंबो नोंनिखौ बेक खालामना होगोन उबुल ब्रह्म अननानै जेबि स्टेटासखौबो दे सापर्ट खालामना होदो ना नोंखौबो खालामफिनगोन नो बियो स्टेला नार्जारि बिस्मा कमेन्ट हर ना दोन आंखौ खालामफिनगोन दे स्टेलाखौबो सापर्ट खालामबा कमेन्ट खालामना दोन बेबो खालामफिनगोन नोंसोरखौ हिमालया ब्रह्म एनबि ब्लग बेक खालामहरदो दे प्लिज राजु बसुमतारीखौ खालामहरदो दे एनबि नोंबो राजा खाख्लारि आंनिखौबो खालामदो बयबो आंबो खालामगोन राजा खाख्लारिखौबो अननानै खालामहरदो दे बयबो आरो नोंबो खालामफिननांगोन जे बड' स्टेटास दंखायो नै उबुलनाव दंखायोनो जे बड' स्टेटास नोंना देराफंबाय मा ओंख्रि जाखो बाजै जासुलि नै कपि ओमफ्राय दाउ बयलारसो देराफंबायनिखौबो सापर्ट खालामना गैला एनबि ब्लग राजु बसुमतारी आं नोंनिखौ खालामबाय दे एनबि ब्लगआबो राजु बसुमतारीखौ सापर्ट खालामबाय नोंबो एनबिखौ खालामदो
जयबीर बसुमतारी हमको भी करो सापर्ट प्लिज जयबीरखौबो अननानै सापर्ट खालामदो अननानै दे नोंबो खालामफिननांगोन जयबीर जे बड' स्टेटास सोरनो सापर्ट नांगौ भिडिअ'आव कमेन्ट हरना दोन प्लिज लोगोफोर दे कमेन्ट हरनानै दोन जायनो सापर्ट नांगौ जादों। अके राजा खाख्लारि कार्टुन कमेन्ट दे राजु बसुमतारिनो राजा खाख्लारि कार्टुन कमेन्ट राजा खाख्लारि सापर्ट खालाम राजु बसुमतारिखौबो दिवारि ब्लग हाय बिमा आंनिखौबो खालाम दे खालामगोन आंनिखौ नोङो कमेन्टफोर हरनानै दोन आरो आंखौबो सापर्ट खालामनानै दोनबानो जाबाय आं दा उनावहाय लाइभनि उनाव नायनानै साफा गासिखौबो सापर्ट खालामफिनजोबगोन मिथिबाय ना निरन्जय नार्जारि सापर्ट प्लिज दिवारि राजु बसुमतारि जे बड' गासैबो निरन्जय नार्जारिखौबो सापर्ट खालामना होदो अननानै आरो कमेन्टफोर हरनानै दोन निरन्जय नार्जारियाबो बेबायदि सापर्ट मोनोबा नोंबो उल्था खालामनांगोन आरो बिसोरखौबो बेखौ हरलाय आंनो गारमा रानखांबाय थादों दै गारमा रानखांलायबायहाय दै लोंसै सिरि थायै दै लोंबाय मा होनो रायलायबाय थाबा गारमा रानखांमारो बोरैबा जायोहाय आवासा र' आं दै लोंना लागोरनि दै बोरो अबेसिम सहैखोमोन निरन्जय नार्जारि सापर्ट खालामदो अननानै निरन्जय नार्जारिखौ जे बड' स्टेटास उबुल थेंक इउ जे बड' स्टेटासखौ थेंक इउ खालामबाय भिजिटिं चेनेल हेल' आंनिखौबो हेल्प खालामनो थिनदो आंनि चेनेलखौ भिजिटिं चेनेलखौबो सापर्ट खालामदो अननानै लोगोफोर बयबो दे सापर्ट खालामलायदो भिजिटिं चेनेलखौबो जों बिदिनो गावजों गाव बयबो गावजों गाव बिदिसो सापर्ट लालायलायनांसिगोन नङाबाथ' बिराद खस्थ' जायो नङा होमबा साबसक्राइब मोननो थाखाय फार्स्ट टाइमावहाय देरहा खालामबाय देरहा नै उबुल ब्रह्मआ नोंनिखौ सापर्ट खालामबाय नोंबो खालामफिनदो देरहा उबुल ब्रह्मखौ राकेश बर' आयौ बाजैया औ दासो बहानि राकेश बर' नोङो सिनायदों नामा आंखौ दे गोदानै फैदोंबा अननानै सापर्ट खालामदो दे आंनि चेनेलखौबो जे बड' स्टेटास एनबि ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालामनानै होगोन एनबि ब्लग थांखो ना माखो नै जे बड' स्टेटासखौ सापर्ट खालामना होदो दे एनबि जयबीर बसुमतारी खालामगोन दे खालामना हो दे फोरमाय किउजेट गोथावथार माथो ओंख्रियाबो गोथावखौनो जाखायो जोंहा दिवारि ब्लग बयबो सापर्ट खालामलायदो लोगोफोर दे बयबो खालामलायदो सापर्ट होलायलायदो जालु जाला बाक्सानि आंबो सना उदालगुरिनि बाक्सानि सना आंबो उदालगुरिनिबो आरो बाक्सानिबो उबुल ब्रह्म लेक्स दिवारि सापर्ट मी दे उबुल ब्रह्मखौ दिवारिया सापर्ट खालामना हर प्लिज राजु बसुमतारी भिडिअ एनबि बेक खालामहरदो प्लिज एनबि राजु बसुमतारीखौ बेक खालामफिनदो जे एनबि ब्लग जे बड' स्टेटास खालामबाय दे खालामबाय नै एनबि ब्लग नोंबो भिडिअ सोबाय था दे सानफ्रामबो ससेबाबो सोबाय था नाजाबाय था सापर्ट दङ आं सापर्ट होगोन ना एनबि हेमन बसुमतारी ब्लग्स हेमन बसुमतारीखौबो सापर्ट खालामदो जयबीर बसुमतारी बर'जों बर' खालामलायाबा जाखाया जाखाया बेबायदि खालामलायाबानो आरो एसे एनै साबसक्राइबार बिलायलायाबा जाखायाहाय बारा बारायलाबायाना बिलायलायनांगौबो एसे एनै बुरफिं नार्जारि मा
लोंखो आब'? आं माबा गारमा रानखांनाय मोनदों ओंखायनो दै लोंदों आङो। माने 1 घन्टा गाहाम रायलायबायना आङो गारमा रानखाङोना। MK अफिसियेल नाइस थेंक इउ MK अफिसियेल गोदानै फैदोंबा सापर्ट खालाम। थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय। राजु बसुमतारी दिउबारि फ्रेन्ड काम दिउबारि फ्रेन्ड सापर्ट खालामदो दे। राजु बसुमतारीखौ भिजिटिं चेनेल बर'जों बर' हेल्प खालामलायदो लोगोफोर। दे खालामलायदो दे बर'जों बर' हेल्प खालामलायदो। भिजिटिं चेनेलखौबो अननानै खालामना होदो दे अननानै। दिउबारि ब्लग आंबो खामगासिनो गाइसमोन नायै दे नायै साफा खालामलायबाय थादो दे बिदिनो। जे बड' स्टेटास NB आंबो नोंनिखौ बेक खालामना होगोन दे दसेनि उनाव। NB आंबो नोंनिखौ बेक खालामना दे खालामना हो दे। MK अफिसियेल नाइस थेंक इउ MK थेंक इउ। जेडि बड' दिउबारि ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। आंबो नोंनिखौ बेक होनोसै दे खालामना होदो दे खालामलायदो। राजु बसुमतारी दिउबारि ब्लग फ्रेन्ड खालामहर दे प्लिज। दिउबारि ब्लग राजु बसुमतारीखौबो फ्रेन्ड खालामदो। राजा खाख्लारि खामबाय राजु आंनिखौबो खालामदो। राजा खाख्लारिया खालामबाय राजु नोंनिखौ। NB ब्लग खालामबाय बाजै आंनो बड' स्टेटासखौ। आङो बड' स्टेटास नोंखौ NB ब्लगआ खालामबाय नोंबो खालाम उल्था बेखौ। MK अफिसियेल नाइस थेंक इउ MK थेंक इउ स' माच थेंक इउ। राजु बसुमतारी भिडिअ अके राजु बसुमतारी राजा नोंखौ खालामबाय बेबो नोंबो खालामफिन। दिउबारि ब्लग JBQ खालामबाय नै दिउबारियाबो खालामबाय नोंखौ JB NB ब्लग अके बाजै होबाय थासिगोन एबार होबाय था नाजाबाय था आरो नाजाबाय था लासैसो जालाङो बिदिया हथारै जानायखौ लुबैनाङा। माने रावनाबो चेनेला थाब ग्र' जाखाया नालाय लासैसो जालाङो। भिडिअ सोबाय थानायजों बयबो उनावसो सिनायलाङो नुलाङो। जेसेबांनो साबसक्राइबारा बारायगोन एसेबांनो बांसिन भिउ जालांगोन बेबायदि आरो। जे बड' स्टेटास राजा खाख्लारि कार्टुन आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम होदो। आंबो नोंनिखौ बेक खालामगोन दे खालामना होदो। उबुल ब्रह्म आं थाम्फै नेट्स होनग्रोनि दे सोंना हो। हिमन बसुमतारी ब्लग्स दै गोसो लों आब' मा जायो नाय। दै लोंना होदों दे दै गुसु लोंना होखादों आं। जे बड' स्टेटास दिउबारि भिडिअआव कमेन्ट हरना दोन आं दा बेक खालामना होगोन। दिउबारि भिडिअ कमेन्ट हरना दोन। दिउबारि जे बड' नै बिदि हरना दोननांगौनो। दिउबारि भिडिअआव कमेन्ट हरना दोन आं दा बेक खालामना होगोन। जयबिर बसुमतारी माइ चेनेल नेम जयबिर बसुमतारीखौबो सापर्ट खालामलायदो। राजा खाख्लारि कार्टुन जे बड' स्टेटास खालामबाय आंनिखौबो खालामदो। जे बड' स्टेटास राजा खाख्लारिखौ खालामना हो। बिग्राय आंनिखौबो खालामना होदो दे नोंनाथ' चेनेल गैयानोदां थगायदोंसो नोङो बिग्राय गैया नोंना चेनेल गैया हिनजावनासो दं नोंना। मिस्टार इजाराज हिन्दी मे बोलना है बर'निसो बुंगोन आं। आया बे बर' नंखाया मानसिया। दिसमा बि ब्लग दिउबारि ब्लग खालामना हो। बिस्मा बि ब्लग आंखौबो सापर्ट होदो दे। बिस्मा ब्लगखौबो सापर्ट होदो अननानै। स्टेला नार्जारि NB आंनिखौबो मोनासै आंनियाव कमेन्टस खालामना दोन खालामफिनगोन दे। स्टेला नार्जारिखौबो कमेन्टस हरनानै दोनबानो जाबाय माबा खालामोबा सापर्ट खालामोबा। बिपुल कसारि उन्दुनो ओंखाराखै बाजै दे थाबाय था बिदिनो लाइभआव। थेंक इउ फैनायनि थाखाय आरो जायफोरा गोदानै फैदों अननानै लाइक खालामना गालां आरो सापर्ट खालामना होदो अननानै दे। जायफोरा गोदान जेबि बड' स्टेटास राजा खाख्लारि दसे उनाव खालामना होगासिनो आं। जालु जाला नाफाथिखौ आं लायनोसै सिंगोलबा नाम्बार हर। बेथ' सिंगोलखा सिंगेलालाय। दिउबारि ब्लग भिडिअआव SMS खालामना दोन गाइस बयबो खालामलाय दे कमेन्ट हरलायलायनांगौ होमबासो मिथिगोन नालाय साबसक्राइब खालामदों होननानै।
हिमालया ब्रह्म दिवारि ब्लग फ्रेन्ड्स खालामहर प्लिज। जे बड' स्टेटास आब' दसे उनाव गासैनिखौबो बेक खालामना होगोन आब'। दे खालामफिन दै जे बड' स्टेटास नोंबो खालामफिन सापर्ट। दिवारि ब्लग राजु खालामबाय आंनिखौबो खालाम। ओइ बेटारि ल' जाबायहाय आं चार्ज होना लागोन र'। गोजांदोंहाय आंहा। थाबोजोबखो आब' दसे उनाव गासैनि दिवारि ब्लग राजु खालामबाय आंनिखौबो खालाम। दे राजु नोंनिखौ खालामबाय दिवारि ब्लगआ। उबुल ब्रह्म जों लोगो खालामबाय थागोन नों लाइभ दोंना आब'? दे आं लाइभआव दंगासिनो नेट प्रब्लेमनि थाखाय दसे दसे थाबथाबाय थादों। राजु बसुमतारी दिवारि ब्लग फ्रेन्ड दान। थाबाय थाथ' आब' दोनथ'थारनाङा लोगो बानायगोन आं। औ दे आं थागासिनोखा आं थाबाय थागोन आं दानो उन्दुआ थागोन दे। दिवारि ब्लग राजु बसुमतारी इउटुबाव सार्च खालामना माथो नुवा। दे नोंसोर नायलायलायबाय थादो दे आं दसे रेस्ट लानोसै नामा खुगा रुमायजोब्बाय आङो। र' आं लक खुलिना होनि। एयार मेल'डियास सं हाय एयार मा खबर? एयार हिमालया ब्रह्म गुड नाइट फ्रेन्ड्स। गुड नाइट जनाराम बसुमतारी हाय आब' फैफिनबाय आं दे फैदों मोजां जादों थेंक इउ स' माच फैफिननायनि थाखाय। सम दिरुननानैबाबो फैफिनदों बेनो गोजोननाय थाबाय। राजु बसुमतारी दिवारि ब्लग राजु बसुमतारी भिडिअ सार्च खालाम। आं कमेन्टखौल' फरायना होनोसै दै नोंसोर खालामलायबाय थादो सापर्टखौ। माने खुगा रुमायजोब्बाय आंहा। एयार हाय मा खबर आब'? मोजां आगै मोजां नोंहालाय बोरै दं? बिस्मा बिब्लग जालु जालाया फैया माथो चार्ज खालामबाबो बेलेगसो फैयो। जालु जाला नों कमेन्ट हरना दोनलाय बिस्मा ब्लगाव। सोरनाबा बिदिनो चार्ज खालामबाबो फैनो नागिरा माने। हाहा बाट बेटारि ल' जाबाय नै दहायनिफ्रायनो फैथारबायना आङो। बिग्राय दे मेथाइ खनलाय खमला फिथाइ खावलाय। आंलाय मा मेथाइ खननांगौ दे नों मेथाइनि नामखौ बुंहर दानो खनगोन आं। उबुल ब्रह्म दिवारिखौ मोनमारा आब'। दिवारिखौ मोनमारा खायसेया फैयाहाय बिदिनो सार्च खालामबाबो मानोबा। मिथिया। दिवारियाव थाबथाय आं नुवासै। दिवारि दंबा कमेन्ट हरलाय नोंखौ माबा थांबाय सानदों। प्रताप बसुमतारी मा गामि? जोंना उदालगुरि खाजियामाथि। प्रताप गोदानै फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होदो आंनिखौबो। भिजिटिं चेनेल आंनि चेनेलखौ सोर साबसक्राइबार खालामाखै लोगोफोर? सोर साबसक्राइबार खालामखो लोगोफोर दे खिन्थादो भिजिटिं चेनेलनिबो। एन बि ब्लग दिवारि ब्लग आंनिखौबो खालामदो। दे एन बि खौबो खालामना होदो। जाखांबाय नामा? औ जाबाय। हिमन बसुमतारीखौबो खालामना होदो सापर्ट। मा खालामनो? लक खुलिना होनि र'। मानि? आंथ' रोङाहाय। सोर साबेसेनि अबे? जाबाय। आयौ नै गिदिर जाथारबाय। सायाराम नार्जारि। हिमालया ब्रह्म गावबो मर्निं लाइभ। सायाराम नार्जारि हाय आब' हेल' सायाराम मा खबर? फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय। बिस्मा एन बि ब्लग ओंखारनाङा थाबाय था सापर्ट खालामनो फ्रेन्डसफोरखौ। औ दे थाबाय थागोन दे नोंसोर सापर्ट लालायबाय थाबानो जाबाय दे। आं थाबाय थागोन दे। भिजिटिं चेनेल एन बि ब्लग आंनिखौबो साबसक्राइबार खालामदो फ्रेन्ड। एन बि ब्लग भिजिटिं चेनेलखौ अननानै सापर्ट खालामदो। दसे र'। हरराखै।
मा र' नैबेखौ दा बबेयाव थाबोखोलै गोजानावसो थाबोथारबाय माथो र' आं कमेन्टखौ फरायस्लाबनो हायासैहाय लोगोफोर दुखु दामोनदै बिराद थाबोफ्लाय बिस्मा बि ब्लग एनबि ब्लग ओंखारनाङा थाबाय था एनबि ब्लग ओंखारनाङा थाबाय था फ्रेन्ड खालामलायनांगौ भिजिटिं चेनेल एनबि ब्लग बोरै जाखो र' खालामबाय आं एनबि ब्लग आंनिखौबो साबस्क्राइब खालामदो फ्रेन्ड भिजिटिं चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो खोमथा मुसाहारिया नै दासो खोमथा मुसाहारि फ्रेन्डआ दासो नै हेलौ फ्रेन्ड मा खबर दिवारि ब्लग एनबि ब्लग खालामबाय आं दे खालामना होदो दे बोहैथि मुसाहारि गुड नाइट डियार गुड नाइट लोगो हाबबाय सानदों बे फट'खौ थुनानै माखौ अन खालामना होजोब्रा मानसिफोरनिखौ होमबाना साबस्क्राइब लालायनो हागोन बिदि थुनानै नैबेयाव आं रोंलायलाङाना दे नैबे गोथां नुजानायाव थुनानै होबानो जाबाय साबस्क्राइब लालायलायनो हागोन इसोरनिखौ खालामना होनो हागोन इसोरनिखौ लिंकखौ होना दोनजोबसै दायो डाइरेक्ट लानो हागोन होमबाना बे फट'खौ थुनानै एड माबायाव होना होबा जाबाय फट'खौ थु बे बेलेग नङा बे जाखानायसो हमनानै ला र' बेथ' हरखाजोबनाय बोहैथि मुसाहारिखौबो सापर्ट खालामना होदो दे अननानै उन्दुबाय नामा बोहैथि लोगो सना इथिजे हाय आब' हेलौ इथिजे उन्दुबाय नामा इथिजे मा खबर जे बड' स्टेटास हिमन बसुमतारी आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालामना होगोन हिमन बसुमतारी थांखो ना माखो जे बड' स्टेटासखौ अननानै सापर्ट खालामना होदो नोंनिखौबो खालामगोननो बुबुल ब्रह्म खाजेमाथिबा जोंहानि बोराय गामि मा गामि देलाय खिन्थालाय खाजामाथि गामि फुराना दं नामा खाजामाथिबा जोंना खाजामाथि बालाफारा होनो बिस्मा बि ब्लग आं खामाखै भिजिटिंखौ र' सार्च खालामनि दे खालामना हो बिस्मा जनाराम बसुमतारी नों मा सिमखौ इउस खालामो आब' आंनिया माबा जिअ'सो आगै मालाबा सम बिदिनो नेट प्रब्लेम जायो आरो हिमालया ब्रह्म बेस गावबो मरनिं लाइफ फै गावबो मरनिं गाबोन नामा जेनेबा र' आं सोलाबबा फैगोन राजु बसुमतारी भिडिअ दिउबारि ब्लग बेक खालाम हरदो दे राजु बसुमतारी भिडिअ सार्च खालाम हिमालया ब्रह्म फ्रेन्डस हाय हिमालयाखौबो खालामना होदो दे खोमथा बि फ्रेन्डस मि खोमथा उबुल ब्रह्मखौ लोगो खालामदो जे बड' स्टेटास जाय आंनो कमेन्ट हरदों दा सापर्ट खालामना होगोन आं दे सापर्ट खालामलायबा कमेन्टफोर हरलायलायनांगौ बिदिनो उबुल ब्रह्म जनाराम बि फ्रेन्डस मि जे बड' स्टेटास आब' आं 3 साबस्क्राइब मोनबाय दे आरो मोनबावगोन थाबाय थाबानो जाबाय जे बड' स्टेटास थाबाय था खोमथा मुसाहारि मा ओंख्रि मोनजाखो फ्रेन्ड ओंख्रिया माबासो दाउ बयलार ओमफ्राय मा होनोमोनलाय कफि बिस्मा बि फ्रेन्डस मि इटिजे बड' 2.0 साबस्क्राइब खालाम आब' दे नोंबो आंखौ खालामदो अननानै इटिजि बाय फ्रेन्डस ना थांबाय नामा हिमालया ब्रह्मआव थांसै नामा इख्राबारि थिं नामा
इख्राबारिथिं नङा जोंना नै खाजामाथियावसो इख्राबारिया एसे गोजान जायो। बाय गुड नाइट आब' दे गुड नाइट मालाबा फैफिन बिदिनो गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय हिमालय खालामबाय आंनिखौबो खालामदो। देवारिखौ खालामना होदो हिमालय होननायनिखौ खालामबायनो दिवारिया जनाराम बसुमतारी ओंखारनोसै आं आब' सायारि इदिट खालामनि आं दे जेबो नङा दे ओंखारनो हागोन। थेंक इउ दसेबाबो फैनायनि थाखाय। भिजिटिं चेनेल फैदों हिमन बसुमतारी ब्लग्स खौबो सापर्ट खालाम लोगोफोर भिजिटिं सापर्ट मि उबुलखौबो उबुला सापर्ट बिदों भिजिटिं नोंखौ सापर्ट खालामना हो। बड' इउटुबार आंनि कमेन्टसखौ नायसनथारा नायदों दा नै नायबाय दासो सफैदों आङो दुखु दामोन दे फरायख'नो हायाखैमोन आङो नायस्लाबनो हायियाव बिदिनो जायोहाय आगै। आरो नेट प्रब्लेमबाबो अबेबा माबाफोरखौ कमेन्टफोरखौ नुस'ना। स्टेला नार्जारि फ्रेन्डस खालामनो सोरखौबा सार्च खालामबानोबो मोनासै। कमेन्टफोर हरनानै दोनलाय स्टेला नार्जारिखौबो अननानै जाय सापर्ट खालामदों। स्टेला नार्जारि नोंनाव बारायदोंना बारायाखै लाइभआव फैनानै सापर्टारफोरा साबसक्राइबारफोरा जेबर' स्टेटास दिवारि ब्लगखौ सापर्ट खालामबाय आब' दे खालामना हो दे खालाम। उबुल खालामगोननो भिजिटिं चेनेला खालामगोन। एस पि बर' गुड नाइट आब' गुड नाइट एस पि बर'। खोमथा मुसाहारि गुड नाइट गाइस सुइट ड्रिम्स गुड नाइट हेभ ए नाइस दे माबा हेभ ए नाइस दे सोलोंलांबाय सुइट ड्रिम्स हेभ ए सुइट ड्रिम्स होनफ्लांलायलाङोहाय मालाबा फाग्लिसो। उन्दुनो ओंखारजोब्बायना बयबो दे नोंसोरो सापर्ट लालायलायबाय थाबानो जाबाय। जायहा नांगौ कमेन्टसफोर हरलायलायदो। एस पि बर' आब' आंनि चेनेलनि भिउसआ दाना बारायला भिउसआ दे नों माबा भिडिअफोर सोबाय थाबानो जाबाय बारायगोन लासैनो। एस बि बर'खौ अननानै सापर्ट खालामदो दे लोगोफोर एस बि बर'खौबो कमेन्ट हरलायलायनानै दोनो सापर्ट खालामबा। रोखोम मुसाहारि आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हर आब' दे खालामगोन दे नोङो आंनियाव कमेन्ट हरनानै दोन रोखोम मुसाहारि। स्टेला खालामबाय आं नोंनिखौ खालामना होदो दिवारिया स्टेला नोंखौ खालामबाय ओमफ्राय दिवारि नोङो खालामदोंबा कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय। दे सोरना बारायखो सोर बेसेबां मोनखो खिन्थादो आंनो। बड' फानि ब्लग हेल' आब' हेल' बड' फानि मा खबर गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो आंखौबो। बर' आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालामना होगोन। एस पि बर' खालामना होदो दे नोंखौबो जे बड' स्टेटासखौ सापर्ट खालामदो। उबुल ब्रह्म भिजिटिं आं खालामबाय दे नैबे गोथां होना दोनखादोंना लिंकआव थुनानै खालामना होबानो जाबाय। स्टेला नार्जारि आंना 3 बारायबाय लोगो दे बारायगोन दे थाबाय थालाय नोङो बारायगोन। एस पि बर' सापर्ट मि एस पि बर' सापर्ट खालाम उबुल ब्रह्मखौबो। बड' फानि ब्लग आं सोर दे आब' सापर्ट खालामना होदो आंखौबो। बड' फानि आं नोंखौ सिनायासै अबेनिमोन दे सापर्ट खालामना होदो बड' फानिखौबो अननानै। भिजिटिं चेनेल जाया आंनि चेनेलखौ नायदों प्लिज कमेन्ट हरनानै दोन अब्लासो मिथिगोन सोरबा चेनेला बोबाबो फैया बिनिखायनो कमेन्ट हरनानै दोन लोगोफोर
दे कमेन्ट हरलायलाय माबाफोर सापर्ट खालामलायदोंबा कमेन्ट हराबा सोरनाबा मिथिफिनाना खालामफिनबाबो उबुल ब्रह्म SP खालामबाय दे खालामलाय दे जे बड' स्टेटास दिवारि ब्लग आंबो नोंनिखौ सापर्ट खालामबाय SP खालामबाय उबुल ब्रह्मआ खालामफिनबाय बड' फानि ब्लग मोजां दे बड' फानिखौबो अननानै सापर्ट खालामदो बड' फानियाबो खालामफिननांगोन आरो कमेन्टफोर हरलायनो दाबाव कमेन्टफोर हरलायलायाबा मिथिलायाना SP बर' आं भिडिअ होबाय थायो आब' होनबाबो भिउस फैला समाव मालाबा समाव भिउस फैयो मालाबा समाव भिउस फैया जोंनाबो बिदिनो भिउसआ एखे थाबाय थाया नङा होमबा भिउसआ सानफ्रोमबो एखे थाबाय थाया आप डाउना जाबाय थाखायो दिवारि ब्लग जे बड' आं नोंनिखौ खालामबायथ' आंनिखौ खालामदो जे बड' नोंनिखौ खालामबाय दिवारिया नोंबो दिवारिखौ खालामफिनदो जे बड' आब' आं फुटबल नायनोसै खेला ना नों लाइभ फैनायखाय दसे नायबाय आं दे थेंकिउ दे नायदो दे नाय गुड नाइट आब' गुड नाइट आगै जे सोदोम नार्जारि अके बाय पापा थेंकिउ सोदोम नार्जारि लाइभआव फैनायनि थाखाय जे बड' स्टेटास दिवारि आंबो नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे खालामलायदो दे बारायदों आब' दे खैजोन बारायखो खिन्थानानै होदो दे उबुल आंखौबो खालामबाय नोंखौबो खालामबायनो उबुल नोंखौबो दिवारिया SP बर' मा ओंख्रिमोन आब' नोंसिना जोंना दाउजों कफिजोंमोन बड'फानि बिस्मा बिब्लगआनो आब' अ नोंनि ने बिदिब्ला सोदोम नार्जारिखौबो सापर्ट खालाम दिस इज नट सामथिं नागालेण्ड सापर्ट मी सापर्ट खालामना होदो दे जे बड' स्टेटास बड' फानि ब्लग आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालामहोगोन बड' फानि ब्लग जे बड'खौ सापर्ट खालामलाय उबुल ब्रह्म जे बर' सापर्ट मी दे उबुलखौबो सापर्ट खालामदो सानसुमै नार्जारि आब' फैदों नै जोंना मा ओंख्रि जाखो जोंना दाउजों कफिजोंसोमोन आब' स्टेला नार्जारि दे आंनाव कमेन्ट हरना दोन नायना बेक खालामफिनगोन स्टेला नार्जारिखौ अननानै कमेन्टफोर खालामनानै दोनबानो जाबाय आरो ना सापर्ट खालामबा माने खायसेनिया सार्च खालामबाबो फैयाना नामा बेनि थाखायनो आरो आं दोनथ'नोसै नामाथाय एसे बोरैबा खुगा रुमायनाय मोनबाय आङो दोनथ'नोसै नामा बड'फानि सापर्ट खालाम उबुल ब्रह्म दिवारि ब्लग सापर्ट खालामदो दे दिवारि ब्लग उबुल ब्रह्मखौ कमेन्ट हरना दोनबाय नोंनि चेनेलाव आब' दे हरनानै दोन दे आं दा खालामफिनगोन नाय उबुल खालामबाय आं प्रेम मुसाहारि मा खालामदों दङ नै ओरैनो दङ जिरायनानै दिवारि ब्लग आंखौबो सापर्ट खालामदो भिजिटिं चेनेलखौबो सापर्ट खालाम दिवारि ब्लग
गुड फ्रम नागालेण्ड थेंक इउ नागालेण्डनिसो नामा सोदोम नार्जारिया प्रेम मुसाहारि मा सासेनिखौल' फरायगासिनो नै सोदोम नार्जारि अके बाय गुड नाइट दे गुड नाइट सोदोम नार्जारि सेम टु इउ सापर्ट खालाम सोदोम नार्जारि आंनिखौबो दि औवारि ब्लग नामाबो आंनि बायदिथार सोदोम औवारि मा नार्जारि बेना आंना औवारि आरो दि औवारि ब्लग भिजिटिं खालामबाय कमेन्टआव नाय दे प्रेम मुसाहारि नायगासिनो प्रेम मुसाहारि नायगासिनो रमत नार्जारि जागोन जे बड' दे लालायलायदो दे नोंसोरो साबसक्राइबारखौ भिजिटिं चेनेल दि औवारि थेंक इउ सानसुमै नार्जारि गुड नाइट आगै दे गुड नाइट आब' मोजां सिमां नुथों मिस्टार सामब्राम य'य' हानि सिंगार होननायसो जाबाय य'य' हानि सिंगार थेंक इउ मिस्टार सामब्राम लाइभआव फैनायनि थाखाय गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो जे बड' स्टेटास जाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोन लोगोफोर औ कमेन्ट हरलायलायनांगौथ' होमबासो मिथियो फ्रेम आंखौबो खालामदो ब्र' फ्रेम खालामना होदो भिजिटिं चेनेलखौबो उबुल ब्रह्म साथामखौबो खालामबाय बिबि प्रडाक्सन मा खालामदों दङ नै लाइभआव दसे फैलाबायदों बिबि प्रडाक्सन गोदानै फैदोंबा अननानै सापर्ट खालामदो आंखौ थेंक इउ बिबि प्रडाक्सन थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय भिजिटिं चेनेल बिबि प्रडाक्सन आंनिखौबो हेल्प खालामदो बिबि प्रडाक्सन हेल्प खालामदो भिजिटिं चेनेलखौ उबुल आंनिखौबो खालामदो इटिनारि ब्लग्स दासो माथो इटिनारिया बाजै मा आगै मा बिबि प्रडाक्सन अके सापर्ट खालामदों आं दे खालामना हो जेबि प्रडाक्सन जेबड' स्टेटास बिपि प्रडाक्सन आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालामना होगोन दे खालामना होदो दे सोमदोन आंनाय नायदो भिजिटिं चेनेल मा होनखो इन्टिनारि ब्लग्स आंना हारसिंनो खमायलांजोब्बाय नाथाय मानो बिदि जाखो नोंना साबस्क्राइब लाबाय थायोदां गावहा बिदिनो सम मोनसे खमायोहाय बिदिबाथाय बिराद नारभास जायो बिपि प्रडाक्सन अबे जायगानि नों आं उदालगुरिनि दि औवारि खालामबाय उबुल ब्रह्म दि औवारिखौ खालामबाय इन्टिनारि बेखायनो हगारथ'वासै है हगारबाय था खमायबाबो हगारजायोथ' हगारबाय था दि औवारि थेंक इउ उबुल ब्रह्म जानाबिर ब्रह्म हेलौ सिस्टार मा ओंख्रि जाखो जोंना कफि ओमफ्राय माबासोमोन मा होनो दाउ बेदरमोन नोंस्रा मा ओंख्रि जाखो जानाबिर थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय उबुल ब्रह्म भिउ खालामथारनांगौ मोनसे भिडिअ' बाबो आब' नङाब्ला दानलाङो दा नायनांगौ खालामनांगौ हिमन बसुमतारी बेसेबां साबस्क्राइब थायोबा लाइभ खालामनो हायो आब'
माबा खमबाबो जायो 1K जालायनाय नङा लाइभ फैनो हायो आरामसे 300 200 15 जनबाबो लाइभ फैनो हायो जेबो नङा नाथाय कमिउनिटि टेब बे फट'खौ हगारनाया बे 500 जाथारनांगौ आरो साबसक्राइबारा होमबासो कमिउनिटि टेब होनो हायो जानाबिर ब्रह्म नों क'क्राझारनिमोन नामा उबुल ब्रह्म भिउ खालाम हिमन बसुमतारी बेखौबो नायखांबाय आं बि प्रडाक्सन नोंनि लाइभआव फार्स्ट टाइम बोरैबा नोंनि लाइभआव नायसनदों थेंक इउ बि प्रडाक्सन थेंक इउ नोंना बेसे बुरजा साबसक्राइबारा आंबो दिनैसो नुफेरदों माने नोंना चेनेल दं दा ना दे गोदानबा लोगो खालामदो आंखौ अननानै 9:30 जाबाय दे दसे थानोसै आंबो दसे थानानै उन्दुनोसै सिस्टार आं क'क्राझार टिपखाइनि जोंहा क'क्राझाराव बिराद खुरमा दंहाय गेन्द्रा बिलाव दङ खुरमा जोंहा आदा सैलेन होननायखौ सिनायगोन ना मागोन नोंलाय क'क्राझाराव जोंहा गेन्द्रा बिलाव खुरमा दङ नों सिनायगोन नामा माबा जागासिनो सिगाङावसो दंमोन दा गैला माया दा चेनेल गैला ने साबसक्राइबार खालामबा मिनिमाम 3 मिनिट थानांगौ लोगोफोर नङाब्ला साबसक्राइब जायो नङाबा आनसाबसक्राइब जायो आरोना साबसक्राइब खालामनोबा एसे गोबाव थानानैसो प्रेमबिर आब' जलफिखौ मोनजाबाय ना मोनजाबाय दहाय जादों जों स्कुलाव बुरजा हाननानै हरथारदों माथो नोङो बिपि प्रडाक्सन बे नङा आंना चेनेला दे आंनियाव नोंनि चेनेल दंबा कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय बिबि प्रडाक्सन बेयाव आं ब्लग होआ दे माने आं नोंखौ बेयावनो ब्लग होयो सानदोंमोन आरो दिवारि ब्लग बिपि प्रडाक्सन नोंनि आं खालामबाय आंनिखौबो खालामदो दे खालामना होदो दे सिनायो सिस्टार जोंनि गामि खाथिनि माने बे आइया जोंहानि मादारनि बिब'नि फिसालासो आरो जों बिब' बिनानावनि फिसा आरो सिनायगोनबालाय नोङो थांनो नागिरदों जोङो मालाबा उबुल ब्रह्म जानाबिर बे फ्रेन्ड टुमि जानाबिर उबुलखौ फ्रेन्ड खालामदो अननानै बिबि प्रडाक्सन नोंनाबो 2.92K जाबाय माथो इसोरनि अननायाव खस्थ'यैसो मोनदों लोगो बिराद खस्थ'यैसो मोननाय होमबाबो भिउसानो जाया माथो दुखुसो नाङो आङो 3Kनि खाथियाव जालायलायबाय भिउसफ्रानो माथो बारा फैया नायनायानो बहुद खम कन्टेन्टफोरबो मोजां लाबोनो रोङा नालाय जोङो बिबि प्रडाक्सन अके जानाबिर खालामबाय आं दे जानाबिर उबुलखौबो खालामफिनदो हेमन बसुमतारी अके आब' दिवारि बिबि खालामदो आंनिखौबो ब्र दे खालामना होदो जानाबिर ब्रह्म नंगौ नामा सिस्टार बे सैलेना गसाइगावआव थाङोमोन ना सिस्टार औ बे सैलेना जोंहानि आदासो जोंहा मादारनि बिब' असे बिस्रा बिमाया जों बिब' बिनानावनि फिसासोबा आं बिदिब्ला थांथ'नोसै नामा लोगोफोर थांनांगौना थांनांला
दोनथ'नोसै नामा दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो ना मा बुङो उन्दुनोबो ओंखारबाय माथो चिराङाव फैखांबाय नामा आं थांफेराखै चिराङाव जानाबिर ब्रह्म नोंनिखौबो खालामबाय आं आंनिखौबो खालामदो दे जानाबिर खालामना होदो सोर गसाइगावनिबो दंमोन नामा औ दङ नै जानाबिर होननाया गसाइगावनि क'क्राझारनि दे सिस्टार उन्दुदो दे औ उन्दुनांसिगोन इन्टिनारि सापर्ट खालाम उबुल ब्रह्मखौ दङब्ला मुनिखा औवारि उन्दुनो ओंखाराखै नामा आब'नो उन्दुनोलाय बारा ओंखाराखैमोन एसे गारमायासो बोरैबा मोनगासिनो रायलायबाय थानानै नङाबालाय आं रायलायनो हाबावगौमोन दोननोसै जादों दायो लाइभखौ दै लोंसैलाय आं नै आं खैला मैला आमगुरियाव थायो आंखौ लोगो हमनो हागोन औ दे माब्लाबा आं थांबा लोगो हमनो हागोन दे उबुल ब्रह्म गाबोन माब्ला फैफिनगोन आब' आं गाबोन लाइभ फैथ'ला नामा गाबोन आं फैथ'ला दे समफोर फैनोसैलाय सोलाबथारा आरो आङो सानदेआव गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय गाबोनथ' आं सानसे सोलाब गैया आं स्कुलावबो एसे जब फिसा मावो नालाय स्कुलावनो सानसे थानांगौ जायो सानाव मथथे सोलाबखाया आङो बिबि प्रडाक्सन गुड नाइट बिबि प्रडाक्सन हेमन बसुमतारी उन्दुनोसै आब' गुड नाइट बाय एभ्रिवान लोगोफोर दे उन्दुदो दे गोदो उन्दुदो मोजां सिमां नुथोंसै फ्रेन्ड्स बानायनांगौ औ आं मालाबा लाइभ फैबा फ्रेन्ड्स बानायबावबानो जाबाय मोनबावगोन बिबि प्रडाक्सन मा साख्रि मावोनो आं स्कुलाव 4th ग्रेडआव फिसा साख्रि मावो 4th ग्रेडआवसो मावो आरो आङो गथ'फोर नायग्रा उबुल ब्रह्म आलेक्स आं गुवाहाटियावनो थायो गुवाहाटियाव थायोना जोङो मा होनो सानदेआव थांनो नागिरदों गुवाहाटियाव ट्रेनजों ओरैनो बेरायलाबायनानै फैनोसै 100 ड्रेस नागिरला हैनोसै फेनसियाव उबुल मुनिखा औवारि दिदिनो रायलायबाय थाबाथाय दै लोंनांगौ आब' लोंनांगौ जायो औ गारमाया बोरैबा मोनोना रायलायबाय थाबा थरायलायबाय उबुल ब्रह्म आं पुलिसाव नर्थ गुवाहाटियाव दे मोजाङानो बिदिब्लाथ' जब मावो ने नोङो होमबालाय भिजिटिं चेनेल गुड नाइट एन्ड सुइट ड्रिम एभ्रिवान गुड नाइट उन्दुदो बिबि प्रडाक्सन 9:36 जाबाय टाइमा माथो जाबाय नै 10:00 जानोसै मोजां दे मोजां फराया माने गथ'फोरखौ नायग्रासो आङो जानाबिर ब्रह्म आंबो उन्दुनोसै दे सिस्टार मालाबा फैबा खबर हर दे सिस्टार औ दे नों आंनियाव सापर्ट दंना गैया आंथ' नोंनिखौ साबसक्राइब खालामखाथारनाय नोंनि भिडिअखौबो नायबाय थायो आरो आं कमेन्टसो हरनाय जाया बारा आरो मालाबा हरोबो दा आं नोंनो आंनिखौबो नायनानै होबानो जाबाय क'क्राझारावथ' थांखागोन आं आदामोनाव दाबावैनो उबुल ब्रह्म भिजिट खालाम आंनि चेनेलाव अके मोनमारो आब' 100नि ड्रेस मोनखायो बेखौनोथ' नागिरनानै थांसै जोङो 100 होननाय ड्रेसखौ बायहैनोसैलायब्रा हेमन बसुमतारी मोजांखौबो मोनस'नोथ' 100नि गुवाहाटियाव ओंखायनो बेखौनो बायनो थांसै जों
हेमन बसुमतारी ब्लग्स नाफाथिया अबेनिलै आब' बिराद खाथ्राथार ने आब' हायालै बिनिखो उदालगुरिनिनो नाफाथिया जोंनि गामि खाथिनि महेन्द्र फाहादि हाय हेलौ महेन्द्र मा खबर हेलौ बेबि वेर आर इउ फ्रम उदालगुरिनि आसाम उदालगुरि BP प्रडाक्सन मोजां बाजै गथ'फोरखौ गुड नाइट दे गुड नाइट उन्दुदो दे होमबा दं सिस्टार सापर दंखायो आं दे थिगानो जादों आरो माब्लाबा क'क्राझाराव थांबा लोगो हमनो हागोन दा गामि खाथियावलाय साहाबो लोंना फैनोसै नोंसिनाव आंबो बायगौमोन ओंखारदो थांनोबा सान्देआव फेनसियाव मोनो औ मोनोथ' बेखौनोथ' जों नायनो थांसै 100 नि गस्लाखौ दामिखौथ' बायनो हाखाया नालाय गरिबखासो नङा होमबा जोंफ्रा आर इउ इण्डियान येस मनिका औवारि आदा उबुल ब्रह्म आंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालाम आरो कमेन्ट हर मनिका औवारिखौबो सापर्ट खालामदो उबुल क'क्राझाराव फै आंखौ लोगो हम अके आं क'क्राझाराव थांखागोन बिराद मानसि लेंहरनाय दं आयु क'क्राझाराव बिराद मानसि लोगो हमनांगौ दङ ओमफ्राय आं लाइभ होखागोन आरो क'क्राझार थांनायनि सिगां मिथिबाय महेन्द्र फादि उबुल या ब्र रावबो लाइभ फैयाखै माथो औ आंल'सो फैदों भिजिटिं चेनेल न'यालाय माहायथो नोंना जोंना उदालगुरि नोंहा जाबाय आब' रां जाथ'वाखै भिडिअखौनो सोआखैनो आं दासान्दि मनिका खालामबायनो नै नोंखौ उबुला खुगा रोमैनानै लासै जालांजोब्बाय रायलायनाया दहाय जि गोसा रायलायदोंमोन आङो जागोन सिस्टार फैबाल' खबर हर आलासि जालांबानो जाबाय जोंनाव जालांगोन दे जाहैगोन बिराद मानसि क'क्राझाराव लेंहरनायालाय थांनांगौल' सप्तासेबाबो न'आव मोनफैफिननाय नङा नामाहाय बिराद मानसि लेंहरनाय दङ मनिका खालामबाय आं आंनिखौबो खालामदो महेन्द्र बे केन इउ न' हिन्दी बेरायनांगौ आब' औ बेरायखागोन जोङो मनिका आगै आंनिखौबो नायदो दे नायनानै होदो भिजिटिं चेनेलनिखौबो BB प्रडाक्सन नोंना भिडिअ होयैया सानब्रै जाबाय माथो औ आं सोलाबथाराखै बिराद बिजिमोन सानसे मनिका औवारि अके आदा आंबो बेक खालामफिनगोन दे खालामलाय जा मोजां रिप्लाय होयो नों सिस्टार आं मोजां रायलायखायो बयजोंबो फ्रिखासो आङो आं माने मानसिया फ्रिद्रायथारहाय उबुल ब्रह्म महेन्द्र जि सापर्ट मी महेन्द्र सापर्ट खालाम उबुलखौ मे अपना बे माबासोहाय बर' नङा थारमाने महेन्द्रआ दे आं बिदिब्ला उन्दुनोसै नामा लोगोफोर ना आरो नोंसिनि कमेन्ट फैबाय थाबाथाय फरायबाय थानोबो लुबैलायलाङोहाय खुगा रुमायामोनबाथ' दोनथ'वामोन आङो बेस्थ' थायो दाना सानाव ओंखाम संनाय मोनायावबो औहाय हिनजाव मानसिफोरबाथाय बेनो संनाय खावनाय बिराद बिजि आंनि हासबेन्डखौ नायनो BB प्रडाक्सन नायनोबा देखायनां नायगोन ना नाया मनिका औवारि दिदि बिदिनो जानांगौ आब' नोंगुमैखौ नुखो ना माखो नोंगुमैखौ नायनोबा मनिका देखायनो आङो बिदिनो जानांगौ सिस्टार फ्रिनो औ आदा आं फ्रि खाथार जानाबिर
आदा सैलेन मोनाव थांबा साहा लोंनानै फैनोसैब्रा नोंसिनाव। नों हाबा जाबायना सिस्टार? औ आं हाबा जानायसो। महेन्द्र जी प्लिज लाइक एन्ड सापर्ट मी आई हेभ डान माय डयिं फर इउ। महेन्द्र सापर्ट खालामना हो। उबुलखौ सोदोम नार्जारि मे फिर से आ गया ना। थेंक यू सो माच सोदोम नार्जारि। नायनि आबु गुमैखौ फैदो बाव नायनोनो। नायगोनथ' आब' गुमैखौ देखायलाय दे। मा ओंख्रि जाखो बाजै? ओंख्रिया माबासो बेदर जोंना दाउ बयलारजों ओमफ्राय कफिजों। फैद' नायनोनो। खिन्थादो दे हासबेन्डखौ सिस्टार दे खिन्थानोसै आं फैद'। ओरै गंग्रा एसे स्राङाव नुखाबाय दा रायज्लायहरदो। जाबाय मिनिनायासो थैगोन। हाय होनहरबाय दा नोंसोरखौ। दै बिबि प्रडाक्सन 11 जाबायमोन नोंना लाइभआ। 11 जाबायमोन नोंना लाइभआ। जाबाय नुबायना नों गुमैखौ? इन्टेनारि ब्लग्स मनिका औवारि मा खबर? मनिका मा खबरनो नै? हायटु गुमैखौ। मा होनखो भिजिटिं चेनेला? मनिका औवारि लाजिलायो नामा आब' गुमैया? जि लाजिखायो नोंबो सिख्लासो नालाय मनिका नोंखौ लाजिबाय बियो। लाजिया आं मबाइलावल' लाजियो मोगथाङाव लाजिया। हिर'थार माथो आदाया। हिर'आलाय हिर'मोन पकेटआ जिर'। नायनायावल' हिर' नाथाय पकेटआ जिर'सो बेना। मिथिबायना? नुबाय गुमैखौ माबायदि नुखो? खिन्थाहरदो। अ नोंनि हासबेन्डखौ नुनाय बादि मोनदों आं। क'क्राझाराव थांफेराखैथ' बियो नों नुवाखैदां? भिजिटिं चेनेल जा हेन्डसामखा आब' गुमैया हेन्डसामबाबो पकेटआ जिर'सो बेना। पकेट जिर' हेन्डसाम बियो हेन्डसामावब'। अके बाय दिस इज माइ स्टाइल इउ आर माइ लाइफ। बाय। मालाबा नुबायगोन आं सिस्टार नोंनि हासबेन्डखौ। नुनोबो हागौ अबेबा खना खनलाफ्राव नङा होमबा? नों बहाबा फैदोंबा अबेबा मिथिंफ्रावबो थाङो नालाय बियो। मनिका लागाव औलै पकेट जिर'खाय। पकेट जिर' दा जिर' जाला आब' नोंना जाखाबाय। है आं आसा खालामथारा इउटुबनि माबाखौ पेमेन्टखौ एसेबो आसा खालामा आङो। नामा बुंनो हामा बुं आब' बुंनां आब' गुमैखौ बिदि आइया पकेट जिर'खौ पकेट जिर' होनाबा नङा होमबा? माथो होननांगौ बाख्नायबा खर' देरो ओंखायनो बारा बाख्नाय जाया। ओंखायनो बाख्नाया आङो माथा देरो बेना। आं दोननोसै दे सनाफोर गुड नाइट बाय बाय। स' वेलकाम इन माइ हम ख्रिस्टमास टाइम एभ्रिवान। माला बबेयाव नोंसिनालाय न'आलाय भिजिटिं चेनेल? गुड नाइट दिवारि गुड नाइट गासैनिसिमबो गुड नाइट आरो बिराद गोजोननाय थाबाय आरो लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै गालांदो अननानै। बिराद गोजोननाय थाबाय आं नोंसोरजों दिनै गोबाव रायज्लायनो मोननानै गारमा रानखांजोबलायनाय। रायमनाजों आं खोनाफेराखै रायमना होननाय जायगाखौ। ओमफ्राय आं मालाबा लाइभआव फैबावबा नोंसोर फैगोन ना?
मालाबा फैबावगोन दै। अके गुड नाइट आब' सनाफोर फैथार। आब' समफोर फैथार। आं समफोर फैया, आं सानदेआव फैया, आं मानदेआवसो फैगोन। लाइभखौ मानदे नाइटआव फैगोन आङो। गाबोन सोलाबा, सानदेआवबो सोलाबा। आं सानदेआव गुवाहाटियाव थांगोन आरो गाबोन स्कुलाव थांगोन आं। आरो स्कुलनिफ्राय फैनानै बेलासियाव माइ थिखोनांगौ, खामानि मावनांगौ, ओंखाम संनांगौ, ओमफ्राय हराव मेंखाबायना आङो। ओंखायनो आङो गाबोनबो फैला, समफोरबो फैला, मानदेआव फैगोन आं मानदे। मिथिबायना? दाबायदि टाइमाव आं दहाय जा टाइमाव फैदों आं बे टाइमावनो फैगोन। नोंबो फै, नोंसोरबो गासिबो फैनो हागोन। आं मानदेआव फैगोन दै लाइभआव। दे आब' होमबा गुड नाइट, बाय बाय। गुड नाइट सनाफोर, बाय बाय। आं दोनबाय दै, दोनबाय, बाय बाय। आं मानदेआव फैगोन।